सोर सोर दङ जाखोलै मा नागिरदों नानि Thank you so much. Thank you so much. Like that. Ready. Support. Okay. Rebel like that. Thank you so much, brother. माबा Rebel brother मा खबर मा खालामदों माबोरै दङ welcome to the same comment. Okay. Kilvin BTY support me all friend out there देखो like Kevin ने फ्रेंड हो जाओ एक दूसरे के साथ मैं ब्लू देता हूँ Kevin नोंनो ब्लू बायदि आङो Kevin ने आं नोंखौ साबखा दे होनना खोन्थानो नै साब दंखायो लोगो जा लाइक खालामदो कौन लाइक नहीं किया और कमेंट बंदा बोला और सिमसंग ने बोला हाय बोला सिमसंग हाय मोस्ट वेलकम सभी को मेरा एल्बम में मोस्ट वेलकम और बताओ आप लोग कैसा है गुड मॉर्निंग ऑल फ्रेंड कमेंट करो हाजमा ब्रादार गुड मॉर्निंग लाइक डान ब्रो थैंक यू सो मच हाजमा ने माबाजों लोगो गैयाबा लोगो जा किलबिन जो लोगो जा किलबिन जो किलबिन से फ्रेंड नहीं है और हाजमा के फ्रेंड नहीं है फ्रेंड हो जाओ और ब्लू चाहिए तो बोल दो मैं ब्लू देगा जरूर सभी को थैंक यू सो मच ऑन गुलु मुलु थैंक यू सो मच ऑन थानायनि थाखाय ऑन कमेंट फार्स्ट कमेंट लाइक डान थैंक यू सो मच
सोर सोर फैखो हाजोमा अन थेंक इउ गुलु मुलु लाइक डान थेंक इउ सो माच सामसां 15 लाइक 5 लाइक डान थेंक इउ सो माच उसके बाद ब्लकास हाउस वाइफ आब' फैबाय हेलौ दोनदों हेलौ हेलौ रावबो एलबि खाय होबायला आंनि एलबि टाइमा 8थायावमोन आरोना ओमफ्राय आंना एसे नेट पेकआ जोबला मैया ओमफ्राय ओरैनो रावबो एलबि होयैखाय होबाय आरो साया ब्रह्म हेलौ हेलौ दिब्या सत हेलौ हेलौ बान्दाना बलाराइस इसके बाद रेबेल हाय हाय बलराय बिबाया हेलौ हेलौ हाजोमा मा बुंखो केबिन बसुमतारी आब' लोगो खालामबाय लोगो जाफिनदों होनदों हेलौ फ्रेन्ड प्लिज साब अल फ्रेन्ड किलबिन नोंखौ हाजोमाया साब खालामबायनो हाजोमाखौ बेग होदो बेनिफ्राय किबिन साबसक्राइब लिरनो आरोना साबल' लिर SUB मोनथामल' लिर साबल' लिर आरोना ब्र' ब्लु नावदों अके होगोन र' नै ब्लु होबाय रेबेला किबिन फ्रेन्ड मि नावदों गुलु गुला मा सिरि सार नावदों सिरि नङा बेनिफ्राय अन ओमफ्राय जोंना हाउस वाइफआ लाइक दानदों थेंक इउ स' माच जोंना दिनै आब' बिदाङा एलबि होआ नामाथाय आब' बिदाङा एलबि खौनो होआसै माथो इसकिबाद आमलुक हाउस वाइफआ अन थेंक इउ स' माच आब' बेनिफ्राय दि बसुमतारी मा होनखो आदा आंनिखौ सेयार खालामना होदो होनदों आरोना अके नायनो र' आंजों गोदानसो नामा आंजों गोदानसो माथो नोंलाय आं साब खालामबाय दे नै आं नोंखौ साब खालामबाय ओमफ्राय साब खालामबाय आं नोंखौ नै ओमफ्राय नोंबो आंखौ साब खालामबानो जाबाय जोंना DBTY आं नोंखौ साब खालामबाय आरोना नोंबो आंखौ साब खालामदो ओमफ्राय लं भिडिअ कमेन्ट गारना गालां आरोना आं नोंनि भिडिअखौ दा नायनो हागोन बेनिफ्राय रेबेला ब्लु ब्र' होनदों ब्लु होबाय ओमफ्राय जोंना BTY नोंबो नै नोंनोबो ब्लु होबाय आं लोगो जाना हो ओमफ्राय नै आं हाउस वाइफ आब'नोबो ब्लु होबाय लोगो जाना होदो निभिया अके सिमसां ब्रादार आप भी एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ और साहेब ब्रह्मआ मा होनखो टाटा होनदों ना ओमफ्राय नेट प्रब्लेम खोमा होनदों आरोना अके नेट प्रब्लेम दां जानो हागौ ओमफ्राय साय क्या बोला हाय भैया गुड मर्निं हेपि हलि अके हेपि हलि हाजोमा अन थेंक इउ गितिका होनदों गुड मर्निं सनजित थेंक्स लाइक डान 10 लाइक डान थेंक इउ स' माच गितिका लाइक होनायनि थाखाय सायाया अन रेबेल अन ओमफ्राय सेटआ हाय ब्र' होनदों कार्बिना मा बुंखो दे लोगोफोर आंनिखौबो साब खालामदो होनदों नै आंनाबो नेटआ 50% थांबाय काबिन साबल' बुं आरोना साबल' बुं फुरा लिरजोबनाङा बेनिफ्राय गुलु गुलुआ मा होनखो आब' गितिका होनदों ओमफ्राय सेट ब्रादार लाइक डान थेंक इउ स' माच लाइक होनायनि थाखाय हाउस वाइफआ अन ओमफ्राय दि नार्जारि हेलौ नावदों आरोना हेलौ सोर आंजों गोदान आंखौ साब खालामबानो जाबाय आंबो बेग होफिनगोन टेनसन लानाङा ओमफ्राय कमेन्टल' गारना गालां गुलु आगै मर्निं नावदों दे नांदों मर्निं होनदों दे नांदों आदा आं नोंनिखौ साब खालामबाय होबाय होनदों आरोना अके दे नोंखौ नायनो आङो खालामखानोसै आं अके ओमफ्राय अन इसकिबार आमलुका केबेन BTY आब' मा जाखो लोगो खालामदो होनदों आरोना नै केबेन BTY आब' हाजोमाखौ लोगो खालामदो दैमालु फैदो आरोना दैमालुआ मा होनखो गुड मर्निं फ्रेन्ड होनदों मर्निं बेनिफ्राय साया मा होनखो हेपि हलि अल फ्रेन्ड गुलु गुला मा होनखो मर्निं आब' गितिका नावदों काबिना अके नावदों गितिकाया मा बुंखो हाउस वाइफ आब' गुड मर्निं नावदों हाजोमाया बुंबाय DN आदा लोगो खालामदो नावदों ना हाजोमा ब्रादारा BTY नोंखौ लोगो खालामबायनो नोंबो लोगो खालामदो दे बेनिफ्राय रेबेला मा होनखो जोंना ब्रादारा BTY ब्र' दे लोगो जादो होनदों गितिकाया मा होनखो केबिन लोगो जादों होनदों केबिन लोगो जानांगौनो नै गितिकानो ब्लु होबाय बेनिफ्राय दि नार्जारिया मा बुंखो आं गोदान नङा ब्र' होनदों आरोना गोदान नङाथ' आरो आं दानि नायबाय गोदान नङा ओमफ्राय साय आबि गुलु प्लिज सापर्ट मी होनदोंना साय के साथ फ्रेंड हो जाओ साय आपको रेबेल बुला रहा है गीतिका ने बोला हाजमा गई गुड मॉर्निंग हाउस अन थैंक यू रेबेल साय अके जमुना आब' अन ओमफ्राय दि नार्जारिया मा होनखो रेबेल साबधान प्लिज रिटार्न रेबेल नोंखौ साबधान खालामबायनो दिना ओमफ्राय बेग होदो
अन ओमफ्राय जोंहा रेबेला मा होनखो ओरै नुदों ओमफ्राय जुमनाबा गुड मरनिं अल फ्रेन्ड होनदों सिमांसाया मा बुंखो हम लिस्ट खतम हो गया अभी क्या हो गया भैया आपको मैं ब्लू देता हूँ ब्लू दे दिया अन बेनिफ्राय सनाया अन थेंक इउ सो माच अन थानो थाखाय गितिका मा होनखो केबिन साबधान कमेन्ट चेक हाजोमाया होनदों गितिका आब' सना मर्निं मर्निं बेनिफ्राय हाजोमा आगै मा खालामदों ओमफ्राय हाउस एबा अन होनदों ओमफ्राय गुलु गुलु गितिकाया एने टेरे रें रें होनना दुखु जाबाय आरो ना अन थेंक इउ सो माच ओमफ्राय जोंना हाजोमाया बुंखो किलबिन ना किलबिन बिटिवाइ आब' सना मा जाखो लोगो जादो होनना दंबो थांग्रा आब' सनाया जोंना ओमफ्राय दिनारजारिया मा बुंखो केबिन बिटिवाइ अन साबधान प्लिज रिटार्न जोंना केबिन अबाव थांखो नै साब रिटार्न होदो हाजोमा होनखो माबाखौ डिएनखौबो होदो डिएनआबो नै डिएन आरो हाजोमाया साब खालामबायनो सबिता हेलौ सना मा गल गल जाखो होदो आरो ना मा गल गल जाखो जायाखैथ' माथो ओमफ्राय हाजोमायाबो गिथिगा आब' सना दं होनदों अन राधे दि होनना बुंबाय सबिता बरगयारि प्लिज खालामदो आं लोगो खालामखाबाय होनदों आरो ना अन होनदों ओमफ्राय हामल'का मनिसानि बोला हेलौ गुड मर्निं सन्जित मर्निं मर्निं दिना मा बुंखो लोगो गैयाबा लोगो गैयाबा लोगोफोरदों ओं बयबो लोगो जालायलायदो एक दुसरे के साथ फ्रेन्ड हो जाओ हाइड बाय केबिन अन ओइ साइ हाइड बाय कबिन कबिना सोर कबिनजों साइजों मा हाइद खालामलायनाय जाखो हाइदसो खालामबाय माथो बिसोरो माबा सायाना कबिना मा हाइद खालामबायलै आं ओंखायनो ब्लु होनो बायो मिथिबाय ना हाइद खालामबाय बिसोरो सोरखौबा सासेखौ आं कबिन माबाखौ सायालाय थांखो साया हाइद खालामबायलै कबिनखौ हाइद खालामबाय खोमा अबाव थांखो नै गैया कबिना नुजायासै माथो प्लिज साय किधर है कमेंट करो कमेन्ट दानफिन नाङा लोगोफोर कमेन्टआ गारैबाबो ओइ माबा अन थेंक इउ स' माच गासैखौबो ओमफ्राय माबाया साय गिदिर गैया रे सायनि किसिखौ हाइद खालामबाय दे साया माबाखौ साय थे मानसिफोरा साय ने किसी को हाइड किया है अभी मैं सभी का ब्लू लेता हूँ मैं
हाइड करता है रे ब्लू देने के साथ साथ दोस्तों on thank you so much Sai Abi blog was hide by Kilbina Bosumotari on thank you so much गासैखौबो on DN on okay new friend come नाम डरना new friend come जाओ हम लोग का Mimi भी आ गया Mimi ना माही Mimi on thank you so much दा on काबिना फैफिनबाय आरोना thank you so much on जोंना साया सोरना हाइड खालामबाय खोमा दै खारबाय मानसिया thank you so much on रेनिकले सबिखौ ओमफ्राय जोंना हार्ड हरबाय आरोना जोंना काबिना ओमफ्राय DN हेलौ होनदों मिमी ब्लॉग हाय हेलो हाय मोस्ट वेलकम सभी को मेरा एल्बम में स्वागत है और डीएनए बोला मा जाखो ओमफ्राय होनदों जेबो जायाखै ब्रादार जेबो जायाखै हाइड खालामाखै माने नुजानो नागिरा आरोना ओमफ्राय सबिता मा बुंखो आं खालामाखैथ' सोमजिदों नोंहा सायासो खालामदों खोमा सायनिसो नाम फैदों बेनिफ्राय जोंना गैया अके ओमफ्राय मिनिया मर्निं कबिताया on मानो गाबखो कबिता हाजोमाया on कबिता मा होनो जाय जायजों गोदान लोगो जा गितिकाया मा बुंखो आंनि ब्लुखौ लाय मानो लाखो होनदों आरोना आंहा ब्लु होफिनगोन आङो माने मानसिफोरा ब्लु होबाथाय जानला मोनला खालामनो हाथारो on जोंना नै सुमित फैबाय आरोना मा सोलिबाय दं बेवहाय सालथायदों सोलिनायाथ' एसे गुलुमुलु सोलिगासिनो सालथे ओमफ्राय सनालि हाय सनालिया दिनैसो आंनि एलबियाव मस्ट वेलकाम on गितिका on DN on ओमफ्राय आमोल टेम्पोल हेलौ गितिका नामदों आमोल टेम्पोल नामाया ओमफ्राय हाजोमा on गितिकाया आमोल गुड मर्निं सनालिया मागो हेलौ सन्जित नामदों आरोना बेनिफ्राय काबिला मा बुंदों हेलौ होनदों डिना हेलौ बेनिफ्राय सुमिता बुंदों लाइक डान 16 थेंक इउ सो माच रेबेला मा बुंखो DN ब्र रिटार्न मी DN ब्र रिटार्न खालामनांगौ रेबेलखौ ओमफ्राय सुमित आगै गुड मर्निं होनदों जोंना बान्दोनानै on हाउस वाइफआ on थेंक इउ आब' आमोला होप इउ रिमुभ मी गितिका नामदों आरोना on जोमावसोयो बेनिफ्राय लाइट एन्ड 15 थेंक इउ सो माच मनिषा रेबेल ब्लु अके ब्रादार ब्लु होबाय इसके बाद सनालि मा होनखो लाइक डान थेंक इउ सो माच हाजोमा on थेंक इउ ओमफ्राय काबिला मा होनखो आंना मा जाखोलै होनना दाना नोंना मा जानो जेबो जायाखै बेनिफ्राय जोंना मर्निं आब' गितिका नामदों जोंना सुमिता ओमफ्राय सानजि फैदों हेलौ सानजि नोंथ' आंनि एलबियाव बारा गोबाव थाथारा नोंनि एलबियावथ' गोबाव थायो हयथ' 1 घन्टा थादों आङो आइडि खालि ओमफ्राय माहि आब'आ मा होनदों हेलौ गुड मर्निं नामदों आरोना लाइक डान थेंक इउ सो माच माहि आब'नि ब्लुखौ लानांसिगोन दे माहि आब'आ माबायो एकदम गोबावसो सानफ्राम फैया नालाय ब्लुखौ जाया सानफ्राम फैनो माने माबा जायो आरोना से मबाइला ओमफ्राय MKB गुड मर्निं सन्जित बोल रहा है गुड मर्निं सभी को मर्निं इसके बाद संजय ने बोला गोदान लोगो जादो दे नों जो नया है एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ हेलौ माहि आब' हेलौ हाजोमा on सुमित मा हि सना होनदों सानजिया होनदों नोंलाय थाखा नांगौ आइडि नांगौ नालाय नामदों आरोना ओमफ्राय नों आंखौ मा ओमफ्राय सापर्ट होनांगौब्रा बाबा आंनियावबो होफैनांगौब्रा आंबो आइडि होआबाबो थायोब्रा नोंनाव ओमफ्राय on ट्राइबेला मा होनखो दे मेदाम जि आरोना सनालिया मा होनखो बाजै सानजि माथो दिनै आदानिखौ गारना बाजै सानजि माथो दिनै आदानिखौ गारना दि नार्जारिया होनदों येस सारजि नामदों ओमफ्राय संजीत ब्रेकफास्ट हो गया हाँ MKB हो गया मेरा ब्रेकफास्ट हो गया और आप बताओ आपका हुआ कि नहीं हुआ रेबेला मा बुंखो दे सानजि मेदाम लोगो जानोसै होनदों सेट ब्रादारा डि ब्र नामदों सानजिया on माया मा होनदों मा फैनाय लोगोनो लाबाय ब्लुखौ नामजारा दे आं ब्लु होनबाय माने ब्लु होनानै थांफिनबानो जाबाय दायो जाय ब्लु होदों हा अके लोगोफोर ओमफ्राय सेट ब्रादार ओमफ्राय डि ब्र हाउ आर इउ केबिना मा बुंखो आंनोबो
आंनोबो हाबना साब खालामदो होनदों आरोना काबिनखौबो कालबिनखौबो साब खालामना जाबाय लोगोफोर कालबिनजोंबो लोगो जा ओमफ्राय हेलौ सेट ब्रादार नांदों नै जोंना दि नार्जारिनि लोगो जा दि नार्जारिजोंबो माइ आब'जों लागावनो माइ आब'आ ओमफ्राय सानसेया मा बुंखो सनालि आइदि हरगासिनो जोमाव बेखायनो थायाखै आंना ओइ अके रेबेल लोगो जा होनदोंना अके ओमफ्राय मा दारित्रि हेल' रबलरा हेल' ओमफ्राय दारित्रिनोब्ला गुड मर्निं दि नांदों एनि नांदों अके बेनिफ्राय माया नों 10 आइडि से साथ साथ माई आईडी के फ्रेंड हो जाओ 10 आईडी मिलेगा सभी लोग हम लोग का एम के ऑफिशियल क्या बोला न्यू फ्रेंड ज्वाइनिंग कीजिए मुझे मैं कल बेक कर देंगे बोल रहा है संजय ने बोला केविन लोगो जादों होनदों सुमिता माखो हेलौ माहि आंबो हलि गेलेगौमोन माहि सना होनदों रेबेला हाय साय सनालि होनदों दि नार्जारिया सेम टू यू डियार ब्रादार होनदों बिदांनि एलबि फैलायबाय अन थैंक यू सो मच अन रहने के लिए सभी लोग को ब्रेकफास्ट हो गया हम ओके प्लीज सपोर्ट मी बोल रहे को माही ने सपोर्ट बुला रहा है सभी को इसके बाद सोनालिया मा बुंखो नों बिना हो आं बिजायो होनदों आरोना सोलाबाखै ब्र खामानि मावदों दंमोन इदिना अके बेनिफ्राय जोंना ओं ब्र होनदों गावहा आंखौ गारना गेलेयो होनना आरोना जोंनानै सुमिदा ओमफ्राय दिना मा होनखो दिनैसो गांनायखाय दिनै अखा हादों अके माइया मा होनखो सोर लोगो जानो लोगो बुंनांदों आरोना ओमफ्राय सानजिया होनदों ब्लु हर दसे होनदों आरोना अके ब्लु बाय दा ब्लु माबानानै थांफिनबानो जाबाय नबनीता लाइक डान थैंक यू सो मच लाइक देने के लिए आज 30 लाइक होना चाहिए इसराया लाइक डान थैंक यू सो मच माहिया हेलो गीतिकाया मा होनदों मिहि साबधान प्लीज पे करो मिहि किधर गया प्लीज किधर भी कमेंट करो थांजोब्बाय खोमालै गैला नै मानसिफोरा बेनिफ्राय ब्लुखौ होलां थांफिना नांगोन ब्लु होनो बायो आङो मानसिफोरनो ब्लुखौ आं थांनोसै ब्लुखौ लाफिन होनलांनांगौ आरो ना थांनाय समाव मा जोबोद मोजां जायो आरो ना सनालिया मा बुंखो माहि आंखौबो लोगो खालामदो होनदों सनालि लोगो जा आं ब्लु नाबाय माहि आब'जों लोगो जा बेनिफ्राय रेबेला मा सनजित ब्र सनालिनो ब्लु होबाय ओमफ्राय गितिकाया मा होनदों माहि ओंख्रि संनो सना होनदों ओमफ्राय हाउस एबा आब' होनदों डायरेक्टरी मैं आपको ज्वाइनिंग किया है डायरेक्टरी जी किधर है आपको हाउस वेब ने ज्वाइनिंग किया है बेक कर दो प्लीज गाइस कमेंट चेक खालामना रिटार्न खालामदो जायफोरा खालामाखै आरोना देखो डिनर करके कमेंट दिया है कमेंट चेक करके रिटर्न कर दो उनाव सानजिया मा होनदों डि एन लोगो जादों होनना बुंदों माहिया मा होनदों हेलौ एस एन गितिका सना माइनाव नों आर्मित खबर तो फाल और आपनार जनाबि की खबर कारबिना मिनिबाय आरोना गितिकाया माहि मा खालामदों थिनदों ओमफ्राय हिया मा होनखो अके सनालि होनदों मोजां माइनाव ओंखि गितिका होनदों आरोना बेनिफ्राय नरेंद्र हेलो दा दारित्री आपको दारित्री आपको हाउस वाइफ ने सब क्या है दारित्री आपको हाउस वाइफ ने सब क्या है हाउस वाइफ को बेक कर दो आप इसके बाद कलबिन ने बोला प्लीज सपोर्ट खालामदो होनदों इसके बाद गितिकाया हाय होनदों आर्मिदा बुंदों अपनार गर कट है मोर टू उदालगुरि ब्रादार उदालगुरि थैंक यू सो मच 20 लाख दान सानजि बसु लोगो दंखायो होनदों डि एन जों सानजि बसु लोगो दंखायोनो सानजि साब बे खालामना हो सानजिया बे खालामाखैदां डि एन नार्जारिखौ ओमफ्राय माहि हेलौ होनदों गितिकाया माहि होननानै हार्ट हरदों
दारित्रिया अके ब्र होनदों माहिया होनदों आइ लाभ इउ गितिका होनदों सनालिया मा बुंखो आंबो हरफिनगोन जाय लोगो खालामो गासिनो होनदों सनालि के साथ फ्रेन्ड जाओ सनालि के साथ हाउसवाइफ होनदों माहि आगै साब खालामबाय आं होनदों माहि आब' नोंखौ नै हाउसवाइफ आब'आ साब खालामबायनो बे खालामदो दारित्रि जी ने क्या बोला अभी रिटर्न करती हूँ बोल रहा है देखो दीदी ने सभी को अभी रिटर्न करेगा ओमफ्राय माहिया मा गितिका माइनाव होनदों गितिकाया मा होनदों आइ लाभ इउ टु माहि होननानै हादरदों आरमिदा होनदों मय उदालगुरि हय टंला परा सायासु ओके थैंक यू सो मच और मोस्ट वेलकम अपनी मोर लाइव टू टंला परा सरकार ने मोर उदालगुरि मेन टाउन हय ब्रादार और अमित ब्रदर बोलो सुबह का नाश्ता हुआ कि नहीं हुआ है इसके बाद हम लोग का रेबेल ने बोला सोनाली सोना रिटर्न खालाम दे नों सोनाली सोना रिटर्न कर दो रेबेल को माही ने बोला थैंक यू आबो हाउस वाइफ होनदों इसके बाद संजय ने क्या बोला केबन लोगो खालाम इसके बाद खालामनि होनदों अके बर'आ होनदों हाय गितिका आंनाथ' चेनेलआ होनदों गितिका आंहा जाबायना होनदों आरोना इसके बाद अन ओमफ्राय मा होनदों हम लोग का कौन आया है बंदना बिंदिया आ गया है गुड मॉर्निंग बिंदिया गुड मॉर्निंग और सोनाली बोला वाव रिटर्न होफिनखायो होनदों जोंना ओमफ्राय अन हम लोग का मालाबी ने हाय संजीत मोरा बोल रहा है मोरा बोल के हंस रहा है खुद मोरा बोल रहे और मुझे हंसता है और अन माही देर ना ओमफ्राय अन लोगोफोर सापर्ट सनालि सापर्ट खालामबाय आं सनालि नोंखौ हाउस एबा सापर्ट खालामबायनो बे खालामदो ओमफ्राय बिंदिया ने बोला माही जॉइनिंग मी बोल रहा है और इसके बाद गीतिका ने बोला रेबेल आगै जायाखै आंना होनदों आरोना गीतिकाना मन'लै गीतिकाना मन' बिंदना ने ओके बाय बोला थैंक यू सो मच बिंदना मेरा एलबी में आके मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू कबिना बुंदों ओइ सनालि साब खालामदो होनना बुंदों आरोना इसके बाद सोनाली ने क्या बोला हेलो मालाबी बोल रहा है मालाबी ने बोला ओए बिंदिया बोल के हंस रहा है बिंदिया ने बोला माही जॉइनिंग मी बिंदिया ने बोला शादी मालाबी माय का बोल रहा है मालाबी ने बोला हाय संजय बोल रहा है और इसके बाद मालाबी बोल रहा है और काबिन रिटर्न हरफिननांगौ सानजिनो ओमफ्राय सानजिया मा बुंखो हाय मालाबी जॉइनिं मी अब मेगननि पावारा खमायबायना आब्रा आंनालाय बेनिफ्राय अन थैंक यू सो मच ई साला गया किया बोल रहा है लाइक डन थैंक यू सो मच जो लाइक नहीं किया लाइक करने के सपोर्ट करो संजीत बोल के हंस रहा है गीतिका ने बेनिफ्राय हाय गीतिका बोल रहा है हम लोग का मालाबी ने जेके वो हाय ए तुम ये थिलेथार अरे बेनिफ्राय मालाबी जॉइनिंग हो जाओ देखो गीतिका के साथ गीतिका का मोनो चैनल है मोनो और रेबेल ने बोला हाय मालाबी जी जेके ने बोला लाइक डन थैंक यू सो मच बिंदिया ने पूरा हंस के बोला संजीत खबरा माया मोरा है बिंदिया टू मोरा और विशाल ने बोला ब्रो रोदै आं खिखांबाय खिथु सुगुनि खम जारला ब्लू मोरा ओके ब्लू डेटा में कभी बोला बिंदिया त्रिपुरा सावधान बिंदिया देखो आपको केबिन ने सब क्या है और बिंदिया बैग कर दो बिंदिया आपको मैं ब्लू देता हूँ जो है प्लीज कमेंट करो गाइस एक दूसरे के साथ फ्रेंड हो जाओ इसके बाद हम लोग का बिंदिया ने क्या बोला डीएन ओके डीएन ने यस संजय यस बंदना सिस्टर में तुमको साफ कर दिया है हाउस एबाबो बंदनाया थांबाय आरो ना इयो ओमफ्राय दा नोंनो बेक खालामगोनदां इयो दा बेक खालामनांगौ
इसके बाद ऑन ऑन 11 बोल रहा है 24 31 कमेंट फास्ट कमेंट बिंदिया जोलाव एक्स प्रोडक्शन आं फैबाय होनदों थैंक यू सो मच एस प्रोडक्शन को मैं ब्लू देता हूँ जोलाव एस प्रोडक्शन के साथ भी फ्रेंड हो जाओ सोर को गोदान दं फ्रेंड हो जाओ किबेन ने बोला जीके नार्जारी साबधान जीके किधर गया जीके केबेना नोंखौ साब खालामबाय नै संजय अनन बिंदिया ने बोला जोलाव जॉइनिंग मी जोलाव देखो बिंदिया के साथ ज्वाइनिंग हो जाओ बिंदिया बहुत अच्छी लड़की है रोज नहाता है जोलाव बिंदिया के साथ फ्रेंड हो जाओ इसके बाद गीतिका ने बोला माला भी सावधान कमेंट चेक माला भी आपको सावधान किया है गीतिका ने गीतिका के साथ बैक कर दो इसके बाद गीतिका जेके आ गई बिंदिया ने बोला गीतिका हाय जेके अंकी सोना बोला गीतिका ने और संजीत ने बोला जोलाव लोगो जादो बोल रहा है और हाउस वाइफ ने बोला केल्विन प्लीज सपोर्ट मी बोल रहा है जोलाव देखो हाउस वाइफ है संजी है गीतिका है सब है क्या क्या कौन सा मॉडल का फ्रेंड चाहिए सभी मिल जाएगा फ्रेंड हो जाओ संजीत बोल के देखो हार्ट दे रहा है मुझे गीतिका ने थैंक यू सो मच एस ब्रदर लकडाउन विशाल ने पूरा हंस रहा है इसके केविन ने हाउस वाइफ साबधान माहिया मादों हाउस वाइफ आब' टुदान आइडिजों आरोना ओमफ्राय माहि आंनोबो आइडि हरदो ओमफ्राय हाउस वाइफआ होनदों अके डियार नार्जारि होनदों माहि आब' आंनिखौ देलाय मोनथाम आइडि हरना होलाय आंनोबो मोनथाम नांगौ ओमफ्राय बिशाल लाकडाउन थेंक इउ स' माच लाकडाउन दैनिकलि बेनिफ्राय बिन्दियानि अन एस स्टेटास अन जेके ब्रादारा जेके आब'आ माखो अन आगै अके थेंक इउ स' माच माल्लाबिया मा बुंगो सानजि सिस्टार साबधान फार्स्ट वीडियो वॉच ओके देखो संजी आपको माल्लाबी ने साबधान किया है फुल वॉच के साथ बे कर दो संजीत जावदों नों आंखौ होनदों गीतिकाया जावाखैब्रा मानो जावनांगौ ओमफ्राय जोलाव मा बुंगो हाय बिन्दिया कैसे हो बोल रहा है एस बड़' ब्रादारा ब्लू होनदों ओके ब्रादार आं ब्लू होबाय दे इसके बाद गीतिका ने बोला मोनो चैनल गीतिका का मोनो चैनल बोल रहा है देखो विशाल ने और माही ने बोला आंखौबो जाय सपोर्ट होयो बिनोनो आइडि हरगोन होनदों देखो माही के साथ फ्रेंड हो जाओ माही सभी जो माही को सपोर्ट करेगा वो सभी को आइडि दे देगा और इसके बाद आंनोबो हर दे नामदो आरोना विशाल हंस रहा है संजी ने माही बोल रहा है और काबिन ने बोला हाय एस ब्रदो साबधान होनदों आरोना एस नोंखौ साबधान खालामबाय कालबिना बेनिफ्राय गीतिकाया बुंदों विशाल मा जावदों आंखौ पापि सन्जिता होनदों आरोना आयौ ओमफ्राय माहिया बुंबाय विशाल दावदै पापि मा गोसो गैया मा रायलायनो आंजों ओरैसै आरोना लेटन मडेल नामा ओमफ्राय काल्लाबिया मा बुंगो माल्लाबी गीतिका सिस्टार सब फुल वॉच के साथ सब्सक्राइब बनांगौ ओनली SUB मतलब लिखो जोहोलाव लोगो जादो गीतिकाजों बेनिफ्राय हेलौ सानजि बसु मा खबर होनदों ओमफ्राय जोंनानै बि बर'आ फैलायबाय आरोना दिनै बेसेबांबा गुबुननि उनाव हेलौ गुड मर्निं आगै सन्जि होनदों गुड मर्निं आब' मर्निं बेनिफ्राय एस बड'आ होनदों केलभिन साब हर दान केलभिन नै एस बड' जा साब खालामबायनो गीतिकाया मा होनदों माल्लाबी थेंक इउ होनदों माहिया होनदों 40 आइडि से सात गाइस होनदों माहिया बुङोल'सो 40 आइडि ओमफ्राय हरानो आंनो माबाल'सो हरदों खोमा 15थाल'सो हरदों खोमा नोङो ओमफ्राय हरासिनो सानसेयाव 10 हरगोन होननानै ओमफ्राय गावनि ओमफ्राय LBबो होला ओमफ्राय आंनाव LBआव फै होमबानो आइडि हरगोन होनना बुङो ओमफ्राय LBबो होला आइडिबो हरला ओमफ्राय मा जाखोथाय मानसियानो ओमफ्राय मैया पावार गेलेनायखौ नायदोंमोन आङो माहिनि भिडिअखौ फुल ओमफ्राय इन्डिया होनदों जेके नार्जारि साबधान बेक करदो जेके आब' नै जोंना डि नार्जारिया साब खालामबायनो बोला केलविन फुल वॉच वीडियो के साथ कमेंट रिटर्न करो बोल रहा है माल्लाबी ने बोला वेलकम गीतिका सिस्टर इसके बाद वृंदावन पारो ने गुड मॉर्निंग बोला हाउस वाइफ ने बोला डी नार्जारि बेक दो डी नार्जारि नै हाउस वाइफखौ बेक खालामनांगौनो पारो ने बोला राधे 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 श्री कृष्ण के विशाल ओंखि आंनि बिखानि हारा नादरा र' गीतिका नोङो माबाजों हासबेन्डजों दुम होननानै दलदाम जागोन नोङो बेनिफ्राय हाउस वाइफआ मा होनखो थैंक यू सो मच पारा ने बोला हैप्पी होली फ्रेंड बोला हैप्पी सभी को हैप्पी रहना चाहिए
गितिका माइनाव नै बिशाल दावदैया आंखौ सैया होनदों आरोना माहिया। ओमफ्राय बिनाबा मोनखो दि नार्जारि साब खालामबाय होनदों। पारु नेबुला लाइक डान थेंक इउ स' माच। उसके बाद डी नेबुला अके हाउस वेब एस एस नेबुला किलिन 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 किलेन ना किलेन साबधान जाबायलै नोंखौ रिटार्न होनांगौनो एस एस ब्रादारखौ। उसके बाद नै जेरै फैयामबाय। इसके बाद आदसा जोहोलाव नामदों जोहोलाव। ओमफ्राय बि बर'आ बुंदों बोरो आइडिबो हरा होनना बुंदों ना आइडि हरानो आइडि माने आइडिखौ दा हरगोन र' बेलासियाव हरगोन आं आइडिखौ मबाइल गैयालै मबाइल गैया मबाइला मबाइल मोनसेखौ मोनाखै आङो मालायनि मबाइलावसो आइडि खुलिलाबायना दोनदों नालाय आङो। बेनिफ्राय आंलाय नोंनो बि बर'नो हरखाजोब्बाय खोमादां माथो। अखा बिराद हादों नामाब्रा ओमफ्राय दिनै बानपानि जादों दैमाया माय जादों दैमाया देराखै अन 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 बा बिबर' ओमफ्राय राधे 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 गितिका मामखौ अखा हादों लै जोंनिखैनो जोहोलावा जोंनिखैबो हादोंमोन दे हागाबाय। माहि जेसिपि जों लायगोन र' बिशालखौ होनदों आरोना जेसिपि जों लायगोननो। ओमफ्राय पारु नेबुला राधे कृष्ण बि बर' नेबुला ब्लुबो होआ सुनिया नामदों आरोना ब्लु होबाय दे। इसके बाद बिन्दिया नेबुला मरा सन्जित। इसके बाद हाउस वाइफ नेबुला एस एस बड' आं नोंजों लोगोखा नामदों आरोना एस एस ब्रादार नोंजों हाउस वाइफ आब' लोगोखानो। ओमफ्राय अनन माहिया बुंदों 20 आइडि हरबाय आं नोंनो एस होनदों आरोना। 20 आइडि हरबाय आरो ने आं 15ल'सो हरदों सानदों बेखौनो आरो 20खौ हरबावदो दाहाय। अन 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 नमस्ते आई एम नॉट परफेक्ट बाट आई होनदों आरोना। देखो हाउस वाइफ ने इतना परफेक्ट नहीं है लेकिन हाउस वाइफ के साथ सभी लोग फ्रेंड हो जाओ हाउस वाइफ आप सभी को बेग देगा। जोहोलाव हादों जोंनिथिंबो होनना बुंदों आरोना गितिकाया। इसके बाद अन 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 अबाव खारजोबोथाय दखानाव खारजोब्बाय नामा। अन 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 थैंक यू सो मच न्यू है क्या फ्रेंड हो जाओ बोल रहा है बी बोरो अभी इतना लेट पूरा फ्रेंड लोग आया था नया नया है। संजय ने बोला माला रिटर्न दिया है माला भी रिटर्न दिया है बोल रहा है दिना बुंदों केरबिन अन लोगो खालामबाय ओंखायो रिटार्न किलबिन नोगो दि नार्जारिया लोगो खालामबायनो ओमफ्राय दि नार्जारिखौ बेक खालामबानो जाबाय। मायाव अन हाउस एबा होनदों बिन्दिया तुमसे फ्रेंड हो बिन्दिया सिस्टार आपसे हाउस बर्थडे फ्रेंड है। ओमफ्राय जोंना माबाया ब्लु होबायथ' आंनो ब्लु होबायमोनथ' मे दाख्लै बायदि जाबायदां होनबालाय नोंना दाख्लै बायदि ब्लू बाबू जायो अन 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 थैंक यू हाय वृंदावन बोल रहा है देखो हम लोग का माला भी ने सोरबा आइडि सोलायनो बा फैनो आरोना माहि दे आंजों आइडि सोलायनोबा दे 6था आइडि हरगोन नोंनो दा आंजों सोलाय दे 6था हर आं 10था हर दे आं नोंनो 6था हरगोन। हा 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 बोल रहा है संजीत बोल रहा है इंडिया ने हेलो मल्लवी और हेलो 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 न्यू फ्रेंड जॉइनिंग हो जाओ गिव मी संजीत ब्रो नों सेट ब्रदार अके अके अन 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 कमेन्टखौ गालांजोब्बाय दे आङो अन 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 बृन्दावन हेभ सिम्पारो Brindaban was hid by Malawi on Brindaban on was time out by Kevin by on of 60 minutes। क्यों एक दूसरे के साथ हाइड कर रहा है रे आप लोग एक दूसरे के साथ हाइड कर रहा है रे आप लोग क्यों ऐसा हो रहा है आं कमेन्टखौ बारलांबाय दै माबा ब्लु माबा हाइड खालामलायलायसो फाग्लासो हा हा संजित नहीं थैनाय मालाबा होनदों आरोना क्या बोला कमेंट बारलांजोब्बाय आङो सरि मतलब एक दूसरे के साथ हाइड हो रहा है हाइड कर रहा है इसलिए मैं इसको हाइड भी देख रहा था। मी जी जॉइनिंग मी गितिका ने बोला
सेट गुड मॉर्निंग आगै नावदारना ओमफ्राय संजी अन हम लोग का मल्ला भी ने बोला हाउस वाइफ फुल वाश करो ओके बोल रहा है सेट ने बोला गितिका होनदों बेनिफ्राय माहिना बुंबाय आंखौ सापर्ट होआ बिनिनो मोनब्रै आइडि मोनगोन आरोना माहिखौ जाय सापर्ट खालामो मोनब्रै आइडि मोनगोननो बेनिफ्राय सानजिया अन दिनादों फाग्लासो ना ब्र बिसोर सनजित नावदारनांलै ओमफ्राय न्यू फ्रेंड जॉइनिंग मी प्लीज देखो स्ट्राइक के साथ फ्रेंड हो जाओ जो नया है सानजि ओमफ्राय बि बर'आबो दानबायसो कमेन्ट दानो नङा जानला मोनला कमेन्टफ्रावबो कमेन्ट दानो नङा जेबो नङा ओमफ्राय हाइद खालामदो मानसिफोरा आरोना हाइद खालामनाङा दे बिदि हाइद खालामबा आं ब्लु होनाय नङा नेक्स्ट टाइमाव बेनिफ्राय माहि अन सनजित गितिकाखौ साब खालामबाय आंदो गितिका साब खालामबायनो बे खालामदो माहिनि आइ एम आइडिया गितिका होनदो आरोना गितिका माइनाव दों ओमफ्राय ओइ सनजित मरा तुम साका मरा साका तुमरा हे तुमरा माला बे तुमरा ओमफ्राय ओचपि फैदों नामा अबाव थांखो ओचपियालाय नुवासै माथो आंलाय गितिका अन माहियानो गितिका गावदां होनदों अन ओइ बिन्दिया बोल रहा है अन संजीवन माही आई लव यू बोल रहा है गितिका ने और अन गिति आंनि जिउ बोल रहा है वाई हाइड कर दिया करो एक दूसरे की साथ अन बोरो ब्लु आनदों माबा बिबराव नोंना ब्लु जाला बुस्थुआ र' जागोनदां एबार जाफिनबाय नै ब्लूफोरखौ एसेबां गोबाव लांना दोननाय उनाव ब्लुआ खामायनो होआ दै इसलिए दोस्तों जो की साथ ब्लू है ना जाने का टाइम में बोल के जाओ ब्रदर मेरा ब्लू ले लो मैं जाएगा ऐसा बोल के जाओ नहीं तो बाद में आप लोग का ब्लू काम नहीं आएगा क्योंकि जो पर्सन ब्लू को लेके पूरा दिन मतलब रखता है ना 2 दिन 3 दिन 4 दिन तो बाद में ब्लू काम नहीं होता है इसलिए मैं बोला सभी को जाने का टाइम में सभी ब्लू देख के जाओ दोस्तों और हाउस वाइफ जॉइनिंग मी हाउस वाइफ बिंदिया के साथ जॉइनिंग हो जाओ बेनिफ्राय गितिया अन ब्लु होबाय अन थेंक इउ आं कमेन्टखौ सर्ट खालामबाय जोंना वाइटि ब्रादार लाइक डान थेंक इउ सो माच बेनिफ्राय माहिया मा बुंखो लागाव बङाइगाव होनना बुंबाय माला बिने बोला न्यू फ्रेंड प्लिज सपोर्ट एंड जॉइनिंग मी देखो माला बि के साथ जॉइनिंग हो जाओ एनआर जेनेबा लोगो जादो लोगोफोर देखो रायजो राजा नोंथांमोन डिएन बसुमतारी के साथ डिएन नार्जारी के साथ फ्रेंड हो जाओ सॉरी हाउस वाइफ जॉइनिंग मी बोल रहा है डी ब्रो यू वीडियो आउस मा बुंखो awesome ब्लु स्राय ब्लु के माहि दैमारि अननानै आंखौबो लोगो खालामदो नों माहि लोगो खालाम नै जोंना माबाखौ जोहोलाव लोगो खालाम बिशाल खारबाय आरो नों होनदों मानो नांदों माबाया बिबर'आ ओमफ्राय सनजित ब्र खिया गोरा जाना होथारलै आथिया खि गोरा जानाया सोर खालामनाय माने सानै मानसिनि हाइट फैदों आरो ना बेनिफ्राय थोद जों बर'सो माल बर'बो रायलाया माथो ओरैसो होनो आरोना बर'सो होनबा नोङो आंलाय आरो नोंखौ बांगाल सानदोंमोन ओमफ्राय काबिन नेबोला स्राय साबधान ब्र बेनिफ्राय माहिना बुंबाय नै दं हाय नांदों आरोना माला भी ने क्या बोला अब बताओ मैं अभी सीखती हूँ ब्लू वाइट टी स्टूडियो पे मोरा संजय बोल रहा है आप बताओ मैं ब्लू लिख सकती हूँ ब्लू वाइट स्टूडियो पे मोरा बोल रहा है कैसा लेता है ना मुझे इसको मतलब मैं नहीं आता है रे मुझे लेने के लिए बाद में आं थांनोसै नावदारना बिबर'आ थांसैबालाय ब्लु लाफिनबाय आङो बिबर' नों आंनि एलबियाव बेसेबां गोबाव थायो आंबो नोंनि एलबियाव बेसेबांनो गोबाव थागोन दै बे खोथाखौ गोसोआव लाखिबानो जाबाय आरो ना बेनिफ्राय स्राय अन ओमफ्राय केबिना अन ओमफ्राय माहि ब्रादार अन सेट ब्रादारा बायनो अके हाउस भिडिअ
नोंजारना मोन हाब नायना साब खालामबायदों जोहोलाव ब्रादार नोंखौ हाउस एबा साब खालामबायनो भिडिअ नायनानै ब्रादार अन बिब्र थाता आं दके ओइ बिन्दिया मरा नामदों गिदिर गाया बिन्दिया मरा ने जोहोलाव नोंसोरखौ लोगो खालामनो नांगौ होनदों आरो ना साख्रिनो बेखौनो लोगो खालामनानै कमेन्टल' हरना दोन गितिकाखौ लोगो खालाम गितिकाखौ ओमफ्राय स्राय स्राय नों केबिन साबधान रिटार्न प्लिज सी इउ एगेन नेक्स्ट टाइम अके अके फिर मिलेगा बेनिफ्राय वाइटिया अन बेनिफ्राय डिएनआ थाथ' होनदों डिएन अके अके ब्रादार थाथ' होनदों थेंक इउ स' माच ब्रादार आंनि एलबो फैनानै सापर्ट खालामहोनायनि थाखाय थेंक इउ स' माच डिएन ब्रादार थेंक इउ ओमफ्राय सेट ब्रादार थेंक इउ स' माच बाय बाय थेंक इउ ओमफ्राय बिसाला गाबबाय ओमफ्राय मालाबिया मा होनदों हाय मेरी सना मना बोल रहा है किसको बोला अखा हानायखाय खोनाथाराखै होनदों अखा हानाय खोनाथाराखै आं बुंगासिनो दं माथो गोसा गोसायैनो इसके बाद हेलो फ्रेंड सब कैसे है बोल रहा देखो हाउस वाइफ ने बोला पूछ रहे आप सभी को मोनामदोंलै माथो इखौलाय हा गोजांदों आमाय गोजाङाखै थान्दाने बोथोरा बिरादनो अनना हाउस वाइफ में आपको ज्वाइनिंग कर दिया रिटर्न कर दो बोल रहा है देखो बिंदिया ने इसके बाद माहिने बोला अके जोहोलाव गितिका ने बोला सेट आंबो थांनोसै अके अके दे थांबानो जाबाय गितिका बेनिफ्राय विशाल ओंखि नामदों आरोना ओमफ्राय सेट ब्रादार स्राय स्राय अन बिंदिया ने बोला बेक करो ओके हाउस वाइफ बोल रहा है इसके बाद अन हाउस वाइफ ने मा बोलो सनजित आं थांबाय दे अके अके थेंक इउ स' माच आब' थेंक इउ बेनिफ्राय कमेन्ट हरना दोन 100% सपोर्ट होगोन दो देखो माही को सब करके कमेंट रखो माही ने 100% सभी को बैग देगा बोल रहा है गितिका होननानै गाबबाय जोंनानि माबाया बिशाल टेम्टलुआ बेनिफ्राय गितिकाया मा बुंगोन स्राय स्राय आगै गुड मर्निं दीना हेलो मल्लाबी हेलो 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 बिंदिया ने ओके स्राय बोल रहा है हाउस वाइफ ने बोला बिंदिया में फ्रेंड हूँ तुमसे बोल रहा है बिंदिया आपसे फ्रेंड हूँ बोल रहा है हाउस वाइफ ने बिंदिया आप हाउस वाइफ को बेक कर दो प्लीज बिशाल मा जाखो होनना बुंदों आरो नै ओमफ्राय हाउस वाइफआ होनदों बाय बाय सनजित नों अके अके बाय बाय आब' बेनिफ्राय आं सना गुड मर्निं दं आंनि सना गुड मर्निं दं माइया मा बुंगो बिशाल दावदै पापिया रायजादोंनो बेखायनो सिरिथार दिनै गावदां गितिका माइनाव नामदों आरोना ओंलै बिशाला माबा होनोलै एसे मा जादोंथाय गुड मर्निं आब' गितिका होनदों स्राय स्राया बिंदियानि केवला न्यू है तो ज्वाइनिंग करो न्यू है तो ज्वाइनिंग करो बोल रहा है देखो बिंदिया ने बिशाला माहि होनदों दिना हेलो होनदों माल्लाबिया माखो हलि नों आनि फाइ दि थक ब्लाक्का ना मरा बिंदिया बोल रहा देखो गितिका होनदों माहि नंगौ होनदों माहिया गावदां होनदों सोरजों लोगो जानांगौ होनदों मा होनो नै माबा जोहोलाव ब्रादार स्राय स्रायजों लोगो जा स्राय स्राय देखो बिंदिया जोहोलाव के साथ फ्रेंड हो जाओ मैं भी रिटर्न करूंगी फुल वॉश के साथ बोल रहा है बिंदिया ने बिंदिया भिंडी बोलने से भी अच्छा था नाम भिंडी अब तो भिंडी जैसा नहीं है अब तो वाटरमेलन जैसा है बिंदिया ने वाटरमेलन जैसा हाय जोहोलावजि होनदों माहिया बुंबाय आई लाभ इउ गावरन बिशाल गफुर बिशाल होनदों ने बिशाला माबासोलै गुफुर ना गोसोमसो बिशाला एकदम बिउटि प्लाससो लागायजोबो इयो भिडिअ फटक सटकआव बेनिफ्राय लावगागानो बेनिफ्राय डिएन कमेन्ट डिएन के साथ फ्रेंड जाओ डिएन के साथ ब्लू ना डिएन साथ ब्लू बायदि आई लाभ इउ सना माहि नाम दारानि बिशाला बेलेगलै बिशाला सिख्लाफोरजों बासथाबनायावबा मुड अफ जाबाय नामा मुड अफ नाथ' अन बिशाल 9 to 6 साब खालामदो फ्रेन्ड आरोना बिशाल नै किलबिनखौ साब खालामनांगौनो बिशाल बेनिफ्राय केबिन अके नामदों आरोना ओमफ्राय अके स्राय जि नामदों आरोना ओमफ्राय ब्लुबो बोखारबाय आरोना ब्लु होगोनब्रा नों मानसिया थाथेराना जायगाथ' बिथा गरमना नोङो बेखायनो ब्लु होआखैमोन आं आरो नोंना मन'सेन नाला बेखायनो ब्लु होआखैमोन आरोना दायो होबाय दे मल्लाबी कमेंट चेक प्लीज मल्लाबी स्राय ने बोला कमेंट चेक करने के लिए बाय बाय दारा दे गितिका दे ओके ओमफ्राय
गितिका ओमफ्राय माहि ओंखि बायना दारना गितिकाया ओमफ्राय गितिकाया ओमफ्राय स्राय स्राय मा होनखो जोहोलाव एस साबदा होनदों जोहोलाव नोंखौ साब खालामबाय नै स्राय स्राया काबिनजोंबो लोगो जा जोहोलाव कमेन्ट खालामदो आरो नै काबिनखौबो दे रेबेलजोंबो लोगो जा जोंना जोहोलाव रेबेलाबो रेबेल ने बोला है मल्ला भी अब रिटर्न करो रेबेल को विशाल ने बोला गीतिका बिदि जाया होनदों गितिकानि क्या बोला विशाल ओंखि बायदो आरोना गितिका खौ मा बुंनो बुंथ'ला आङो बेनिफ्राय दानो अके बाय बाय थेंक इउ स' माच गितिका आंनि एलबियाव फैनानै दसे सापर्ट खालामफैनाय बेनिफ्राय बिशाला मा होनदों गितिका हौवानो मानो खार खोदारांलै गितिकानाव माबायानो दङ बेबो माबायावसो इण्डियान आर्मिबावसो मानो खारनांगौथाय फाग्लिया ओमफ्राय स्राय स्राय फुल वास दा होनदों स्राय स्राय फुल वास दान खालामैनो खालामैया बिशाल दाउदै पाप्पि इदि हरा मालनि नामदो आरोना ओमफ्राय बिशाल दाउदै एलबि हो होनो आरोना ओमफ्राय माहि हरगोन होनना आरोना आंथ' हरा बिशाल आंनो हरा बिराद सालु नोंनो हरखाबायलै ल' होनना बुङो आं ओंखाम उखैबाय बिशाल होनो आरोना मैयानो माबा जाखादों माथोंलाय मैया माबा जानायालाय बेनिफ्राय स्राय स्राय हनन इंडिया ने बोला स्राय ओके कमेंट चेक करो बोल रहा है काबे ने बोला रेबेल सावधान करो इसके बाद रेबेल बैक कर दो केबिन को माही ने बोला मा एलबि होयो मा एलबि होयो ना मा बिशाल दाउदैनो बिशाला एलबि होआलै माला एलबि होफेरनायलाय ओमफ्राय माल्ला बिया मा बुंखो रेबेल ब्लक आप टु रिटार्न डेनिया प्लीज रेबेल ब्रदर प्लीज मल्लाबी को बैक करने के लिए बोल रहा है साइसराय ने ओके मल्लाबी बोल रहा है हैव सनड्रेस डे गाइस नाम दारनानै जोंना माबाया सेदा ओमफ्राय अन ओके ओके सभी को ओके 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 बेसेबां कमेन्ट फरायगोन आरोना बारला जोब्बाय आङो कमेन्टखौ दे 30 लाइक खालामदो सोर खालामाखै लाइक हराखै केला खुरु बिफा सनसे नामदारना सालुलै बिशाला बाद सालु 1K जेने थेने बेनिफ्राय स्राय नोंखौ शेयार खालामबानो मोनासै आं दारना ओमफ्राय जोहोलाव जै बैसागुनि बिशाल दाउदै होनदारा बैसागुनि रेबेल अन ब्र स्राय मा होनदों आब' माहि साब खालाम होनदों आरोना ओमफ्राय बिशाला मा होनदों जै मागोनि माहि नामदों आरोना जेके अन थेंक इउ स' माच अन थानो थाखाय सोर दं कमेन्ट खालामदो दे दसन दं स्राय आगै माथो सापर्ट होबायथ' आं मैयानो होनदों आरोना स्राय नोंखौ मैयानो सापर्ट होबायनो अनन बिशाल केबेन नामदों आरोना दे लोगोफोर केबेन गाव बिशाल दाउदै नावदों ओमफ्राय आमथेखाय हेलौ गोदान जयनिं फ्रेन्ड खालामदो नामदारना नै आमथेखा फैबाय आमथेखाजोंबो लोगो जा अन आब' माहि आइदि जों दारना माहि जोहोलावनो स्राय नि चेनेलखौ नागिरनानै मोनासै नो स्रायनि चेनेलखौ मानो नागिरना मोनाखै जानो थुना हो माबाया दखानखै थांदों हेलौ लोगोफोर माबा गाइखेर होफैदोंमोन आरोना गाइखेर लाखिदोंमोन आङो ओमफ्राय माल्ला बि ब्लग 799 साब खालामदो होनना दाना माल्ला बि देखो कबिन को साब कर दो कबिन को सनजित एटिट्युड जाबायलै नामदारना सेट ब्रादारा ओइ एटिट्युड जायाखैब्रा फाग्ला एटिट्युड जालाबाय नामा खम जारला जागोन नोंजोंबो सयथिबो स्राया मा होनखो जोहोलाव एस ब्र चेक मा होनो स्पिड कमेन्ट फरायाबा माने कमेन्टआ थालांबाय थाबाथाय इन्टारेस्ट नाङा नालाय ओंखायनोथ' बिसोर कमेन्ट हरनायजों समान खारफा नायदो आरो ना आङो कमेन्ट फरायनायखौ लोगोफोर ओइ माहि बायदि लेरें फेरें फरायगोन फराया मिनिया बिदि खालामाखै आरोना आङो ओमफ्राय जोहोलाव एस ब्र कमेन्ट चेक होनदो आरोना स्राया
बायदि बायदि स्राय स्राय मेथाइसो फैयो होनना जोहोलावा बायदि बायदि स्राय स्राय मेथाइ फैयालै जोहोलाव बि स्राय स्राय अफिसियेलनि नामावनो थुना हो माने जागोन गारगाखोमा खोमा माबा एकदम माबा खालामहैनो खोमा बेनिफ्राय अन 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 दाउदै बिसाल दाउदै होननानै मिनिबाय रेबेलाबो मिनिबाय जोंना जेकेयाबो आं खामानि मावनोसै आगैनो अके अके जेखि आब' थेंक इउ स' माच अके थेंक इउ स' माच इनिफ्राय केबिन बेक करो केबिन बिसालखौ माहिया मा बुंखो ओइ फाग्ला सिया ना आसा ना बिसाल दावदै पि ना होनना बुंदों नै बिसाल थिगसे रायबायलै हले जेखिया मा बुंखो अन अन थेंक इउ स्राय स्राया अन थेंक इउ स्राय स्राया बाय होनबाय आरो ना थेंक इउ स' माच जेनबाय माथो आंजों बिसाल नोंसोरो कमेन्टखौनो खालामनो हाला ना बिसाल मा होनो माबायाव वाइटि स्टुडिअ थांनानै माबोरै ब्लुखौ लाफिनोलै आं रोङालै एसे खोन्थाहरलाय एसे माहि दियार बटल से होनना बुंदों आरोना कमेन्ट हरना दोन रेबेल होनना बुंदों बेनिफ्राय अहाय ना बिसाल दावदै होनना बुंबाय आरोना जोंना नै माहिया रावबोथ' मानसि गैला ब्लुखौ लाफिननांसिगोन दे बिसाल खोन्थाहरलाय वाइटिआव माबोरै ब्लु लाफिनो आं रोङा जेके आब' अन थेंक इउ स' माच केबिना मा होनदों जेके नार्जारि साब खालामबायदों जेके आब' नोंखौ नै गाबिन बिटिवाइआ साब खालामबायनो बेनिफ्राय जै बावखुंग्रिनि नामदो आरोना बावखुंग्रि माहि बावखुंग्रि थांनांगौलै 5,000सो दाहार हरथ'दोलै माहि बावखुंग्रियाव बेरायहैनो 5,000सो फैगोन माबायाव फैगोन 2025नि बावखुंग्रियाव नोंनो 10,000 हरफिनसिगोनब्रा आङो आंनो 5,000 एबार दाहार हरथ'दो ओमफ्राय माबानिखौ इउटुबनि फैसाखौ ओमफ्राय जोहोलाव मा होनगोन माहि दैमारि अननानै आंजों लोगो जानानै माहि लोगो जानांगौनो अननानै जोहोलाव माहिखौ साब खालामनानै कमेन्ट गारना होबानो जाबाय बेग होगोननो ओमफ्राय दे कमेन्ट खालामदो साबा गाहाम दंबावो ए साबा गाहाम दंबावो माथो माहि सना खिन्था हरदो दे होनना बुंदों दे माहि सना खिन्था हरदो माबोरै वाइटिआव ब्लुखौ लाफिनो आं रोंलायलाङा ए गोरोंफोरानो खोन्थानो गोसो गैथारा नामाब्रा नोंसोरलाय ओमफ्राय रेबेला माहि रिटार्न नों नै माहि रेबेला ओमफ्राय जेखिया मा बुंखो गाबिन नों खालामना वान कमेन्ट हरना दोन नों दा ब्लु दंना आंना गैया होनदों आरोना ए ब्लु नांगौ दे जेखे ब्लु होफिनबाय आं ब्लु नांगौबालाय ओमफ्राय जोंना काबिनना ब्लु दं ना काबिन ब्लु दङ र' जोहोलाव जागोन दे होनना बुंदों आरोना दे 30 खालामना होदो ब्लु बो ब्लु बो ब्लु हो आरोना जोंना नै माहिया मा होनदों ब्लु हो सना होनना बुंदों आरोना अके नै माहि सना ब्लु होबाय आङो ओमफ्राय ब्लु होबाय दे कमेन्ट खालामदो सोर सोर दङ
कमेन्ट खालामला नाङाब्रा रावबो दे कमेन्ट खालामदो आंना एन जागासिनो हाय मालनि दिनै सो लाबाय थायो पाप्पि ब्लुखौसो लाबाय सनजित सना दावदैया नांदों आरो ना ब्लु लाबाय थानो माने लायाखैथ' आङो ब्लुखौ बोरै ब्लु लादों होनखायो लायाखैनो आंनाबो आनजादोंलै आंनाबो सानैयानो जाबाय दिनै सानैयानो जादों दहाय फुङाव आं खालामग्रायानो आं खालामोबालाय आं जाखागोनथ' आरो मा सिरि जाखो थेंक इउ स' माच होमबालाय गासैखौबो 10 आवर ना माबाना जेकेना थेंक इउ स' माच ओमफ्राय सनजित आं माहिखौ सनजित आं माहिखौ खालामबाय आरो कमेन्टबो खालामबाय दे अके माहिखौ कमेन्ट खालामबायबा टेनसन गैया मैया बे खालामगोन आं दं दे आं सापर्ट खालामगोन आरोना मानसिफोरखौ आरोना अके होमबालाय माहियाबो दोननोसै आरोना एलबि माथो मानसिफोरा कमेन्टखौनो खालामला साबा दंमोन कमेन्टआनो गैला माथो कमेन्ट गैलाबा आं दोननोसै देलाय सोर सोर मोनसे कमेन्ट खालामस्रालाय कौन है प्लिज एक दो कमेन्ट करो जोहोलाव आरोना नै जोहोलावनो गाबज्रिदों जोंना जेके आब'आ ओमफ्राय मा ब्लु लाबाय थाखो आरोना ब्लु लायाखैथ' आं नोंनिखौ मानोना ब्लु लानोखाय ब्लुखा अलरेडि ब्लुखा नोंना नै अलरेडि ब्लुखा दे कमेन्ट खालामदो कमेन्ट फार्स्ट आरो आंनो 100टा कमेन्ट नांबावगौ लोगोफोर 100टा कमेन्ट मोनाबा एलबि दोननांसिगोन बेनिफ्राय मानो दानो ना मा होनदों आरोना मानो दानो माने मानसिफोरा कमेन्ट खालामाबा लस जायोना मा ब्लु लाबाय थाया नोंलाय नामदों आरोना जोंना माहिया दे ब्लु लाबाय थाखाया आङो माहि ओमफ्राय जेबो जाया आंनिखौ दिनै लागावबाय ब्लुखौ दाना लाङा आं खालामगोन ना होनदों आरोना अके दिनै मासो गाबोन खालिबा माहिया एकदम सबसे फार्स्ट खारोमोन आरोना दिनै एकदमबारे लास्टसिम दंथार माथो जोंना जोहोलाव मा होनदों फैगोन ना लासैनो होनदों आरोना फैगोन ना लासैनो दे लाइक खालामदो दे 30 खालामना होदो दे दोननोसैबा दाना अके दे आं एसे दसे थाबावनो र' सानै साथामसो फैबावो खोमा सोरबा सोर आरो जाय ओंखारलांगोन अब्ला खिन्थानानै थांनांगौनो आरो ओं जाय थांनो खिन्थानानै ओंखारलांनांगौ मोजां मोनो गोसोखौ गोजोन मोनो बिदाय लालांनाय बायदि जाया आरोना खारखुमा लांनाय बायदि जायो बिदाय लालांनांगौ अके फुरा स्मार्ट नै जोंना माबा माहिखौ जोहोलावजों लांनांसिगोनदांलै बैसागुआव माबायाव बावखुंग्रि समाव बैसागुआव अखा हागोन ना ब्रा मा बोथोरा माबोरै बुजिना ला ने गयखौथ' दाबायदियावनो गायोदां माथो गय गायनांसिगोनलै बेनिफ्राय जोंना माहिया मा बुंखो जोहोलाव र' दे आं दसे उनाव साब हरगोन 2ID जों जोहोलाव टेनसन लानाङा दै जोहोलाव नै 2ID जों साब हरगोन माहिया दसे उनाव आरोना गाबोना मा होनखो आमथिखा साब खालाम दोनो आरोना आमथिखाया खारबायदांलै गैला जिखुनु आरोना केबेन नोङो जुदि साब खालामबायबा साब खालामनानै कमेन्ट खालामना गारबो आरोना होमबानो नोङो बेग मोनगोन आरोना जायखौनो साब खालामो कमेन्ट खालामना गारबो दै मोनसेल' कमेन्ट खालामनाङा मोननै मोनथाम कमेन्ट खालामनांगौ दै मालाबा मोनसे कमेन्टआ माने नुजाहैनो नागिरा ओंखायनो जायखौ साब खालामदों
मोननै मोनथाम कमेन्ट खालामखा आरो ना मोननै मोनथाम कमेन्ट खालामखा बेनिफ्राय जेके नार्जारि लोगो जादो होनदों आरो ना जेके नार्जारिया थांबायदांलै थांनोसै होनदोंमोन जेके नार्जारिना 10:30 माने एलबि दं नालाय ओमफ्राय माहिखौनो लाबो जायो होनदों आरो माइ जोहोलाव ओमफ्राय आं सापर्ट थाय होखाजोबखायो होनदों आरो ना अके जागोन माहि होनदों आरो ना दोनथ' नाङा दे सनजित दाउदै सापर्ट होनि आंदों अके दोनथ'वा दे ओमफ्राय केबिना केबिन थांसै नामा नोङो नै केबिन माबा माइजों लोगो जायाखैबा लोगो जादो थार बिजि मरा बिन्दिया बिजि दे होनबा मा केबिननिखौ आं ब्लुखौ लाफिनसै नों केबिन थांसैबालाय बिन्दिया किधर गया कमेन्ट भिन्दी में ओंखाम संजीत में ओंखाम मतलब में ओंखाम का मतलब क्या होता है मालूम है आई एम राइस हो गया आपका माई ओंखाम संजीत माई ओंखाम संजीत का मतलब ओंखाम मतलब राइस है ना ओमफ्राय ओंखाम क्या ओंखाम माई ओंखाम बेनिफ्राय हाय बिंदिया कैसे है बोल रहा है जोहोलाव इंडिया ने इतना अच्छा से बुला रहा है हाय बोल रहा है जोहोलाव होनदों जोहोलाव ब्रादार नै नोंखौ जोंना एस एस बड' एस एस नो नै आं ब्लु होबाय जोहोलाव नोंनो ब्लु होबाय आङो साब खालाम जोंना एस एस बड'खौ ओमफ्राय बिन्दिया ने क्या बोला ओंखाम बोल रहा है ओंखाम बिन्दिया मरा रेबेला ब्र होनदों आरोना अके रेबेलबो दङ माथो ब्रादार अच्छा है जोहोलाव बोल रहा है अच्छा है जोहोलाव बोल रहा है बिंदिया वाटरमेलन हा बोल रहा है बिंदिया नाम तो अच्छा नहीं है आपका नाम रखेगा वाटरमेलन जैसा है आपका वाटरमेलन बिंदिया वाटरमेलन हाउ आर यू कैसा है बोलो खाना पीना हुआ कि नहीं हुआ मेरा तो खाना हो गया पीना नहीं हुआ मेरा हाय बिंदिया आप कैसे है बोल रहा है बिंदिया अच्छा है बोल रहा है मोरा क्या संजय बोल रहा है मैं मोरा नहीं हूँ बिंदिया मैं जिंदा हूँ जिंदा बिंदिया जमुनाया मा होनदों जोहोलाव एक्स प्रडाक्सन मा खबर होनदों नै जोहोलाव एक्स प्रडाक्सन मा खबर जोहोलाव एक्स प्रडाक्सन बैसागो बायग्रोथोंसै नामा जोहोलाव एक्स प्रडाक्सन सैमा अरलाय होनांसिगोन जोहोलाव एक्स प्रडाक्सनखौ बैसागोनि ओमफ्राय बावखुंग्रियाव ओमफ्राय मरा किया सन्जित बोल रहा है बिंदिया वाटारमेलन बोलो ओमफ्राय जोहोलाव एक्स प्रडाक्सन मा खबर होनदों ओमफ्राय वाटारमेलन बोलके हंस रहा है या रो रहा है रे बिंदिया बिंदिया साइली क्या क्या हो गया साइली को मेरा एल्बम में नहीं आता है आजकल ओमफ्राय एस एस ब्रादार अन ओमफ्राय मोजां दोनै जोहोलाव मोजांनो आरोना रेबेला हाय जमुना नामदो आरोना ओइ जोहोलाव ब्रादार ओइ माबाया जमुनाया आंनि नाम्बार बिदोंमोनलै माबा रायज्लायनो होन्दोंमोन आंजों होना होलाय नाम्बारखौ ओमफ्राय बिंदिया ने बोला बोलो बोलो बोल रहे हाँ बिंदिया साइली को क्या हो गया साइली तो मेरा एल्बम में आजकल नहीं आता है पूरा क्या हो गया इसको ओमफ्राय जोहोलाव कमेन्ट चेक खालामनानै रिटार्न जोहोलाव नै जोंना एक्स प्रडाक्सना नोंखौ साब खालामबायनो बा बेग हरनांगोन आरोना ओमफ्राय जोंना जुमुना बस मा खबर मा खालामदों ओंखाम जागोना जायाखै खालामनाखो बिंदिया हाय बिंदिया हाँ बहुत सुंदर है बोल रहा है हम लोग का जोहलाव ने सलाक है मेरा एलबी में भी नहीं आया है हाँ जो पर्सन आपका एलबी में नहीं आता है ना तो आप भी इसका एलबी में मत जाओ ओनली लाख देने के लिए जाओ मैं कम से कम बिंदिया का एलबी में 10:30
पूरा 12 बजे मैच होता है ना, पूरा 12 बजे तक मैं सपोर्ट कर रहा था साइली को, लेकिन साइली मेरा में कल भी नहीं आया। और आज तो शाम को आएगा कि नहीं आएगा मालूम नहीं है, लेकिन फिर भी बोल रहा है मतलब थैंक यू जोला बोल रहा है। बिंदिया तो बहुत अच्छा है यहाँ। अच्छा, और जोलाव ने बोला ओके एस एस जोलाव ने बिंदिया सिस्टर में मेरी साथ फ्रेंड हो जाओ। देखो बिंदिया आपको जुमुना ने बुला रहा है। हम लोग का एस एस बी ब्रदर पे भाई, हेलो एस बी ब्रदर मोस्ट वेलकाम, आपका स्वागत है एस बी ब्रदर। मा खबर मा खालामदों खोन्थादो दे। अखा हानायाखै सोरसोरनि अखा हादों। ओमफ्राय जोंना जोहोलावा मा होनखो जुमुना मा ओंख्रि जाखो होनदों। एस बि ब्रादारा मा होनखो ब्लु होआ दैनो अके अके आरै ब्लु बें दैनि अके जुमुना होनदों। माहिया मा होनदों जोहोलाव टु दान खालामबायदों। जोहोलाव नै खोनासं माबाया माहिया नोंनो मोननै आइडि हरबायनो। ओमफ्राय अन दं दै आं सनजित दं अके अके। ओमफ्राय दे आंनोबो हरलाय आइडि माहि। बेनिफ्राय जुमुनाया मा बुंखो ओंखाम जाबाय लोगोफोर होनदों। ओंखाम जाबाय लोगो मा ओंख्रिजों जाखो। एस एस ब्रादारा मा होनखो जुमुना साबदान जुमुना आब' नोंखौ साब खालामबायनो नै एस एस ब्रादारा दा बेग हरबानो जाबाय कमेन्ट नायनानै। बिंदिया ने क्या बोला मैं सबका सपोर्ट भी करती है। हाँ मैं भी सभी को सपोर्ट करता हूँ बिंदिया। अखा हादों फ्रम क'क्राझार ना अके नै उदालगुरियावबो अखा हादोंमोन दायो गैथ'लालाय खोमसि आरोना दायो। ओमफ्राय बिंदिया ने बोला मेरी एलबी में भी आना सबको। हाँ सभी लोग जाएगा। बिंदिया आपका एलबी कितना टाइम में था बोलो एक बार। जायनो सपोर्ट नांगौ आंनाव कमेन्ट हरना दोन आं 100% सपोर्ट खालामगोन दों। देखो बिंदिया माही के साथ फ्रेंड हो जाओ और माही का वीडियो में फुल वॉच करके कमेंट करके रखो। माही ने फुल सपोर्ट करेगा बोल रहा है। माही के पास बहुत सारा आईडी सपोर्ट है, आप मिल जाएगा। खालामगोन दे कमेन्ट खालामना दोनहर एस एस बड' होनदों। जुमुना आब'आ सापर्ट खालामगोन दे जुमुना आब'खौ कमेन्ट खालामना दोनहरबानो जाबाय टेनसन लानाङा। अखा हादों फ्रम मानास दाना अके मानासावबो अखा हादों आरोना अके। ओमफ्राय जोहोलाव एस प्रडाक्सन होनदों अखा हादों मानासाव अके। न्यू फ्रेंड है तो जॉइनिंग हो जाओ बोल रहा है इंडिया ने। अभी पहले से आपका ज्वाइनिंग कर दिया माही पहले से आपको ज्वाइनिंग कर दिया बोल रहा है। माही नोंखौ दहायनो ज्वाइन खालामदों फार्स्ट टाइमावनो हम लोग का बिंदिया ने। और एस बि ब्रादारा मा होनखो आंनावबो कमेन्ट खालाम आंबो 100% सपोर्ट खालामगोन दै। देखो दोस्तों बिंदिया देखो एस बी ब्रदर के साथ भी एस बी बोडो के साथ भी फ्रेंड हो जाओ। 100% सपोर्ट करेगा ब्रदर ने। और एस बी बड' ब्रादार बावखुंग्रि हाजोनि बेसे गोजान जायो नोंसिना। बोथोरालाय बोरैबासो जाबाय माथो अखा हाफिनसिगोन नामाब्रा बारहुंखा फैगोन नामाथाय। थाइजौ बिबार बाराना ने आमाय बारहुंखा थाइजौ बिबारनि बारानि बारहुंखा नामा। कमेन्ट खालामना दोनबाय जुमुनादों एस एस बड' स्टेटसा। बिंदिया ने बोला एस बी ज्वाइनिंग मी बोले। बिंदिया ने बोला एस बी ज्वाइनिंग मी बोल रहा है। माही ने बोला ओके बिंदिया। एस एस ब्रादार ने बोला एस बी बड' साबदा होनदों। एस बि बड' साब खालामबायनो नोंखौ नै माबाया जोंना एस एस बड' स्टेटसा। ओमफ्राय एस बि मा बुंखो ब्र'ड टेन्स मिल टेन्स औ 10 मिलिमिटार गोजान जायो ने एसे होमबाथ'। होमबा एस बि बड' ब्रादार लाइक खालामाखैबा लाइक खालामना होदो। बिंदिया मा बुंखो प्लिज जॉइनिंग मी सब में बेक करेगा। हाँ बिंदिया बेक करेगा सभी लोग बेक करेगा। लेकिन सभी लोग बोलता है मैं फुल 100% बेक करेगा। सभी लोग बोलता है मैं 100% बेक करेगा। लेकिन कौन फास्ट ज्वाइनिंग होगा। और जोहोलावा मा बुंखो एस एस बड'खौ साब खालामबाय आं कमेन्टबो हरबाय। ऐसा होना चाहिए। देखो एस एस ब्रदर को हम लोग का जोहोलाव ने साब किया है कमेंट भी दिया है। और एस एस ब्रदर बैग देगा आपको। बिंदिया ने बोला नेट प्रॉब्लम संजीत
नेट खत्म हो गया रे मेरा, इसलिए नेट प्रॉब्लम आ रहा है। ओके एस एस बडो बाय लाइक डान, थैंक यू सो मच। एस एस आमदों एस बी बडो कमेन्ट रिटर्न खालाम। बबीता भी नहीं आया संजीत मोरा। हाँ बबीता तो मतलब बबीता नहीं आया रे, मतलब बबीता मुझे थोड़ा नाराज होगा, क्योंकि देखो शाम को ना मेरा 4 बजे में एलबी था, लेकिन मेरा 4 बजे का एलबी को बबीता ने भी जीता है। लेकिन ऐसा हो गया, मतलब अभी मेरा एलबी टाइम है और मैं कैसे बबीता का एलबी में जाएगा, तो ऐसा हो गया। इसके बाद मतलब शायद बबीता गुस्सा होगा मालूम नहीं अभी। ओमफ्राय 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 कौन है ओमफ्राय का मतलब हो गया बबीता भी नहीं आया संजीव मोरा। हाँ बबीता भी नहीं आया। कोरोना भी नहीं आया। हाँ कोरोना का एलबी में तो मैं पूरा थोड़ा आधा घंटा जैसा रखता है, कोरोना भी मेरा एलबी में अभी नहीं आया। और इसके बाद हाय संजीत, मैं बात कर सकता है आप आपकी मेरी कमेंट पर ना। ओके क्या बोला? हाय संजीत, मैं बात कर सकता हूँ आपसे आपसे मेरी कमेंट में पर ना। हाँ हाँ समझ में आ गया, मतलब हाँ हाँ। और जुहलाव ने बोला हाय बिंदिया मेरी सब। बिंदिया आपको सावधान क्या है जुहलाव ने? बिंदिया सपोदान शैली जी हाय बिंदिया। ओके रिटर्न करो। माही ऑन जोहलाव ने क्या बोला हाय शैली कैसे हो? एस बी ने बोला कमेंट खालामना दोनहरजुब, आं सिउर वीडियो नायना सपोर्ट खालामगोन होनना बुंदों एस बी ब्रदरा। एस बी ब्रदर ने बोला एस बी ब्रदर का वीडियो देख के कमेंट करके रखो, सब करके सभी को बाद में बैग रिटर्न करेगा बोल रहा है। इसके बाद माही ने हाँ जी बोल रहा है। का नंटी आ गया हाय संजीत गुड मॉर्निंग बोल रहा है, मॉर्निंग मॉर्निंग। एस बी ने बोला जोहलाव सपोर्ट डान सपोर्ट बैक। ओके ओके जोहलाव नै सपोर्ट खालामदो माबाखौ एस बिखौ, एस बी बेखौ होनो जोबथा बुब्लिया हेलौ एस बी आदा प्लिज जइनिं मी होनदों जोबथा बुब्लिया। ओमफ्राय देखो बेनिफ्राय मेरे कमेंट दिल में पर मेरा कमेंट दिल में पर ना मोरा मत सावन। हाँ हाँ शैली में आपका कमेंट को समझ में आ गया है। ओके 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 और रिटर्न कर दूंगी। एस बी ओके कमेंट से बोल रहा है कल भी ना मान आपको। देखो साइली आपका एलबी ना तो मैं आज से मतलब आज कल से हो गया मेरा, मतलब 10:30 बजे से मैं किसी का एलबी में जा नहीं पाएगा। रात का 10:30 से पहले एलबी क्या करो, नहीं तो मैं आप सभी का एलबी में जा नहीं पाएगा। और साइली चेक 10 आईडी सेट। देखो माही के साथ सपोर्ट हो जाओ, माही 10 आईडी देगा बोल रहा है सभी को। और संजीत अच्छा नहीं लग रहा है मुझे।
रहा है मुझे बोल रहा है। क्यों क्यों क्या हो गया आपको? क्या एनी वन प्रॉब्लम? गुड मॉर्निंग माही ने बोला हाँ हाँ बोल रहा। ओके मुझे देखो साइली के साथ भी फ्रेंड हो जाओ। साइली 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 को मैं ब्लू दे रहा हूँ, जो ब्लू दे दिया है। देखो साइली के साथ भी फ्रेंड हो जाओ। और जोबथा ने बोला खालाम खानाय खा आदा नोंना आंनाबो सॉरी इंदारना माही अन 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 थैंक यू सो मच अनरायनाय के लिए। दिनैलाय नेट पेकआ जोबाखै माथो आंनालाय 50% जोब्बायमोन। on thank you so much हरे हरे मुरारे हे नाथ नारा हम लोग का माहिनी आ गया। माहिनी हेलो हेलो माहिनी मसूल काम मैं बोलो मैं का मैं और से हाँ ओके ओके सैली ओके बुंग बुंग नाउ ना ना ओके संजीत मेरा ब्लू ले लो बाय। ओके ओके थैंक यू सो मच बिंदिया। कैसे हो आप बोल रहा है। मैं अच्छा हूँ। रुको माही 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 को देखता हूँ मैं। ओ माही सहे माही कल कितना बजे में सोया था रात में? जोबथा बुब्लि साब खालामदो नों आरोना। देखो जोबथा बुब्लि साब खालाम आं ब्लु होना होबाय नोंनोबो। ओमफ्राय जोंना माहिया मिनिलाबायबाय आरोना। ओमफ्राय माही ज्वाइनिंग मी बोल रहा है और माही ने बोला ऑन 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 ब्लू मत दो मोरा बोल रहा है। ब्लू भी नहीं चाहिए आपको? ओके ओके ब्लू ले लिया। देरबाय माथो अमाया। जोहोलाव बोला सनजित आं एसबि बड' खौ साब खालामबाय आं कमेन्टबो हरबाय। ओके ओके बे खालामगोन दा दसे उनाव आरोना। दसे उनाव बे खालामगोन आं होनदों। इसके बाद माही ने बोला मेरे चैनल से कमेंट करो माही। मिही मिही जरायने दो नाम सेम है आप लोग का नाम सेम है। नाम तो सेम है। इसके बाद मोरा और उसके बाद मोरा संजीत साउंड नहीं साउंड आ रहा है। साउंड नहीं आ रहा है। साउंड क्यों नहीं आएगा? जा रहा है ना साउंड जा रहा है। हम लोग का संपिली हाय संजीत बोला संपिनी 1 साल के बाद मेरा एलबी में आया है। स्वागत है आपको स्वागत है संपिली। माहिनी बोला है संजीत जी मेरी को ब्लू दे दो। ओके ओके आपको ब्लू देता हूँ। देखो ब्लू दे दिया है। इसके बाद माहिनी मेरा एलबी में आ जाना। रात का 10 साढ़े 10 बजे में है मेरा एलबी। और इसके बाद जबठाने बोला कलबिन ब्रो कमेन्ट हांना दों साब खालाम रिटार्न दो। कलबिन नोंखौ जोहोलाव नोंखौ जोबथा बुब्लिया साब खालामहैनो ओमफ्राय जोबथा बुब्लिखौ दा बेक खालामनाय जाबाय। माहिनिया क्या बोला अच्छा है ना बोल रहा है अच्छा है। जोबथाया क्या बोल रहा है? जोबथा बुब्लि ने बोला संपाली प्लीज ज्वाइनिंग मी। संपाली देखो जोबथा बुब्लि के साथ ज्वाइनिंग हो जाओ। भाई एसबी बड'मा माहिनी प्लीज सपोर्ट माई चैनल। संपाली ने बोला आज टाइम मिला अभी। ओके ओके और इसके बाद मेरा कमेंट जोर से मत पढ़ो यार। क्या हो गया रे आपको? क्या हो गया रे कुछ? संपाली ने बोला ब्लू। ओके संपाली। इसके बाद
साइली प्लीज ज्वाइनिंग मी। देखो साइली आपको बुला रहा है जोबथा बुब्ले ने और माही ने ऑन थैंक यू सो मच माही। इसके बाद माही आईडी फोरजों फैब्रा आईडी जोंबो फैनानै एकदमबारे टेंटें टुटें खालामो। और लाइक कौन लाइक नहीं है प्लीज लाइक कर को 30 लाइक कर दो। इसके बाद बिंदिया आप मेरी साथ दोस्त होना नहीं चाहिए क्या बोल रहा है? बिंदिया चला गया, बिंदिया चला गया। इसके बाद माहिनी ने बोला एस बी बोर्डो ओके बोल रहा है। साइली ज्वाइनिंग मी कमेंट नाउ बोल रहा है। देखो और कौन कौन है प्लीज कमेंट करो गाइस। आं नोंखौ मोजां मोनोनाखि आहा। हेलो हेलो माहि, हेलो हेलो माहि, थैंक यू सो मच। मा खबर बावखुंग्रिया बेसे गोजान जायो माहि नोंसिनिफ्राय? ओमफ्राय ठीक सुखा हूँ मैं संजीत बस रिहीना नहीं है मुझे। आ ठीक सुखा हूँ ठीक सुखा हूँ मैं संजीत बस रिहीना। क्या हो गया रे? क्या हो गया? क्या हो गया? कुछ आ, कुछ फैमिली प्रॉब्लम हो रहा है। इसके बाद प्लीज ज्वाइनिंग मी। देखो माइक के साथ ज्वाइन हो जाओ। लगाओ नाम बेरना जना एसबिया अनेफ्राय जना माहिया मांबाय सपोर्ट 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 प्लीज माइक के साथ सपोर्ट हो जाओ। एसबी बर्डआव लोगो जाया नामा नावदों एसबिया मा बुंखो माहि एक्ट्रेस आंनि भिडिअखौ मानो नाया नामदों। माहिया मा बुंखो एसे मोजां जायो होनदों आरोना, एसे गोजान जायो होनदों आरोना। संपाली ने बोला जोबथा को ज्वाइनिंग कर दिया। जोबथा नोंखौ संपालिया ज्वाइन खालामबायनो। एलविन साबधान कमेंट चेक करो। ओके देखो यूट्यूब की वजह से आपका प्रॉब्लम आ रहा है ना? यूट्यूब की वजह से प्रॉब्लम आ रहा है। इसके बाद हाय संपाली मैं माँ खबर बोल रहा है। और इसके बाद जमुना ने बोला माहि आंजोंबो लोगो अन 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 थैंक यू सो मच लोगो जादो आंजोंबो होनदों आरोना। हेलो ओमफ्राय संपाली ने बोला जॉइनिंग कमेंट ओके ओके जागोन दे नावदों। संपाली ने ब्लॉक साबधान। देखो संपाली आपको किलबिन ने सब क्या है किलबिन को बेक कर दो। संपाली सावधान हो गया आपको भी। जब्था ने सब क्या है जब्था को बेक कर दो। नहीं बोल रहा है तो क्या हुआ बोलो ना, सीधा सीधा बोलो नो प्रॉब्लम। जो मतलब प्रॉब्लम है इसको डील में रखेगा ना तो कुछ भी नहीं होगा। जो प्रॉब्लम बताएगा ना तो प्रॉब्लम बताने से कुछ सोल्यूशन भी मिल सकता है। और माही ऑन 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 होरना देना कमेंट करके रखो माही को, माही सभी को बेक कर देगा लेने को ला। मेरी किस्मत खराब है। क्या हो गया? क्या हो गया बोलो? क्या हो गया बोलो? और माहिनी थैंक यू आई एम फुल सपोर्ट दं एसबिया। संपाली ने बोला हाय जोहोलाव बोल रहा है। माही ने बोला जानो सपोर्ट नांगौ आंनिफ्राय आंनाव कमेंट। देखो जिस जिसको सपोर्ट चाहिए माही को साफ करके कमेंट छोड़ दो। माही ने 3 आईडी देगा आप सभी को, 3 आईडी। और जब्था ने बोला संपाली सावधान। देखो संपाली आपको सावधान किया है जब्था बुब्लू ने। जब्था बुब्लू को बेक कर दो। इसके बाद जोहलाव ने क्या बोला साइली क्विंग बोल रहा है जोहलाव ने। और उसके बाद साइलेंट प्रॉब्लम है यार। हाँ तो ओके ओके तो कैसा प्रॉब्लम है तो मतलब कुछ तो सोल्यूशन आ जाएगा, मत टेंशन मत लो। संपाली ने में तो हो जाओ। क्या बोला? ऑन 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 में तो हो जाओ। कमेंट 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 गसली कथाको। इसलिए तो मैं बोलता हूँ हर किसी के पास दिल होता है लेकिन हर कोई दिल वाला नहीं है। संजीत मोबाइल स्क्रीन ब्लॉक करो ना आप फेस दिखाओ। संजीत मोबाइल स्क्रीन ब्लॉक
करो या आपकी फेस दिखाओ। मुझे क्या हो गया? अरे ये हो गया। दिल तो हर किसी के पास होता है, लेकिन हर कोई दिल वाला नहीं है। लोगोफोर देखो, कल इतना अच्छा होली वाटा होली खेल रहा था। लोगोफोर जोंहा सौराय आवदों माइब्रानि दं। कमेन्ट सब कमेन्ट पढ़ना। प्रॉब्लम हो रहा है, कमेंट पढ़ना। प्रॉब्लम हो रहा है। साइली ज्वाइनिंग मी बोल रहा है, देखो क्या है। प्रॉब्लम प्रॉब्लम मतलब हर किसी का पास प्रॉब्लम आता है। हर किसी का प्रॉब्लम को मतलब प्रॉब्लम को सोल्यूशन करना तो पड़ेगा ही। मतलब जिसका लाइफ में प्रॉब्लम नहीं है ना, वो पर्सन सोचो मर गया। और जिसका पास प्रॉब्लम आ रहा है ना, कितना प्रॉब्लम आएगा तो सोचो आप इतना ही मतलब सक्सेस होने वाला है। एस बी बडो खालामदो होनना एस बी बडो साब खालामनांगौनो नै केबिनखौ। तुम अच्छी क्यों बोल रहा है? अच्छा नहीं लगता है रहा है। नेवर गिव अप, नेवर गिव अप मतलब कभी भी हार नहीं मानना है। हार मत मानो, हार मत मानो। बोलो बोलो, कमेंट कमेंट। बोलने वाला तो बोलते रहेगा, करने वाला करते रहो, एक दिन जरूर सक्सेस हो जाएगा। ऑन देखो माही ऑन थैंक यू सो मच। माही ऑन थैंक यू थैंक यू थैंक यू। ऑन थैंक यू सो मच माही आबो, थैंक यू रोजा रोजा साबायखर माही आबोखौ। माही आबोखौ थैंक यू सो मच। दोस्तों माही आबो को सपोर्ट करो माही आबो को। माही आबो सभी को बैग देगा, बैग टेंशन मत लो। सभी को माही आबो ने 10 आईडी देगा। 100% मैं गारंटी के साथ बोलता हूँ। माही दीदी का फुल वीडियो वॉच करके दो। माही दीदी आप सभी को 10 आईडी देगा। और इसके बाद कबिन सपोर्ट दान गोख्रै खालामफिन कमेंट खालाम दाना। कबिन नै जोंना एस बी बड'खौ कमेंट खालामफिननांगौनो, साब खालामनांगौनो। अन थैंक यू सो मच माही, थैंक यू रोजा रोजा साबायखर। सोर दङ आं खालामबाय माही साबनो। माही आब' नोंखौ साब खालामबायनो जोंना नै जुमुना आब'नो गोख्रैनो नोङो आइडि हरबानो जाबाय। दाहाय बेलासियाव आइडि हरबानो जाबाय। खैथा आइडि दङ हरबानो जाबाय, बेसेबां हायो। सपोर्ट एक दूसरे के साथ सपोर्ट करके हम लोग सभी एक दूसरे मिल के हम लोग सभी आगे जाना है। सभी लोग हम लोग आगे जाना है। तो हम लोग सभी आगे जाने के लिए क्या करना पड़ेगा? हम सभी एक साथ मतलब एक दूसरे को सपोर्ट करके ही हम लोग आगे जा पाएगा। ऑन थैंक यू। कबिन किधर है? थैंक यू। जोहलाव सावधान, जोहलाव आपको पालिने सावधान क्या है? बाय संजय बोल रहा है। शैली क्या हो गया? ओके थैंक यू सो मच। मेरा एल में आके मुझे सपोर्ट करने के लिए थैंक यू सो मच। तो प्रॉब्लम होने से भी इतना नाराज मत होना। मतलब इतना प्रॉब्लम होने से भी नाराज मत होना। क्या पता तुम्हारे जैसा जिंदगी मतलब किसी और का सपना हो सकता है। इसलिए मतलब ऐसा जो बात मतलब कुछ काम में नहीं आएगा ना, वो बात को मत बोलो, मत मतलब सोचो। लाइक डान जोंना गेरेमसा लाइक डान। थैंक यू सो मच ब्रादार, थैंक यू सो मच गेरेमसा ब्रादार, मोस्ट वेलकाम। केबिन सपोर्ट डान प्लीज बैक नदों। केबिन किधर गया? एस बी ब्रादार को बैक कर दो। गुड मॉर्निंग दो। आं बिजि दे डिउटियावसो दंदों। थैंक यू सो मच गेरेमसा ब्रादार, थैंक यू लाइक होफैनायनि थाखाय थैंक यू सो मच, रोजा रोजा साबायखर। थैंक यू। इसके बाद कौन है प्लीज कमेंट करो। और होता है भाई, हाँ होता है। दिल तो हर किसी को, इसीलिए तो मैं बोलता हूँ जिंदगी में कुछ पाने के लिए कुछ खोना नहीं पड़ता है, कुछ करना पड़ता है मेरा दोस्त। कुछ करेगा ना तो ही कुछ मिलेगा। और मेहनत तो इतना करना पड़ेगा। मेहनत नहीं करेगा तो कुछ भी नहीं है आजकल का। 1 रुपया पैसा कमाने के लिए पूरा पसीना निकलना पड़ता है, फिर से 1 रुपया मिलता है। और इसके बाद क्या बोला संजीत? ऐसा कमेंट
पढ़ोगा तो मेरी ये चल रहा गा, ऐसा पढ़ेगा मेरी आइस आंखें चला आएगा, क्या बोला? मैं समझता हूँ इसलिए तो मैं बोल रहा है। देखो मैं ना आपका प्रॉब्लम को समझ में आ गया है, लेकिन अभी मतलब मैं क्या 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 बोल सकता है मैं भाई टीनू, थैंक यू सो मच टीनू जी। टीलू टीलू थैंक यू सो मच लाइक दे दो। मैं साइली प्लीज सपोर्ट बैक बोल रहे देखो एसबी ब्रदर ने और टीलू ने ऑन संपाली ने ओ साइली कामदा नामदों। देखो ऐसा मतलब नहीं ऐसा बात नहीं है, मतलब मैं बोलेगा सुंदर या गोरे या काला, इससे कोई फर्क नहीं बोल रहा है, ओनली दिल अच्छा होना चाहिए, मतलब दिल अच्छा होना चाहिए। देखो मेरा भी देखो, मेरा भी सभी का लाइफ में कुछ प्रॉब्लम कुछ होता है, मतलब शेयरिंग होता है, जिसको हम लोग बोलता है थ्री वे शेयरिंग बोलता है, जिसका मतलब जिंदगी में तीन लाइफ, फर्स्ट लाइफ और फर्स्ट प्रेजेंट फ्यूचर, तीन मतलब काल है। तो सभी का लाइफ में कुछ प्रॉब्लम ये वगैरह होता है। देखो मेरा भी बहुत प्रॉब्लम है, बहुत प्रॉब्लम की वजह से मैं आज पढ़ाई करने की नहीं, हम लोग ऐसा नहीं मिला। देखो मैं ओनली कॉलेज कॉलेज तक पढ़ाई किया, कॉलेज तक पढ़ाई करने के बाद पढ़ाई करने की नहीं बोला, मेरा पापा मर गया, उस प्रॉब्लम ये पूरा व्यवहार ऐसा, मतलब कुछ सभी का लाइफ में बहुत प्रॉब्लम है। फिर भी प्रॉब्लम होने के बाद भी हंसी मजा से रहना चाहिए। और आं थांथ'बाय फ्रेंड, नोंसोरा रायलायबाय था बाय नो अके अके थेंक यू सो माच। अके जुमोन आब' नो अके अके जुमोन आब' थाबैनो नोंनि फिल्मखौ नायबावनांगौ, थाबैनो कभार भिडिअ लाना फैबाव मोसालाबायनाय। अके अन दं दे सनजित अके अके सापर्ट खालामो नोङो आंखौ 1.04 खालामना हरदोब्रा माइयाबो। जो इंसान को प्रॉब्लम नहीं है ना, वो चला इंसान नहीं है, जानवर है। भी जानवर हो बोल रहा है जोलाव ने। ओके जमुना आबो प्लीज सपोर्ट बोल रहा है। हाँ हाँ, तो ऐसा होता है रे। देखो देखो हम लोग अभी ना जिसका दम, हम लोग भी इतना प्रॉब्लम से मतलब आया, जो पर्सन ना प्रॉब्लम से उठ के आता है ना, वो पर्सन को प्रॉब्लम का बारे में समझ में आता है। तो 1 रुपया पैसा कमाने के लिए कितना मेहनत तो ये पर्सन मतलब जानता है। देखो अभी मेरा पास है ना, अभी आप लोग के सामने में एलबी दे रहा है, लेकिन एलबी जो मोबाइल है इसका मोबाइल का प्राइस है 20,000 है मेरा मोबाइल। तो इसको मैं खुद का पैसा खुद का दम से कमाया है। मैं जो कपड़ा पहन रहा है ना, खुद का दम से मैं लॉन्ग पहन रहा है, सैंडल, मैं अभी बाल काट रहा है, तेल लगा रहा है, क्रीम लगा रहा है, खुद का दम से लिया। मैं कोई नहीं बोलेगा ये चला माँ बाप का पैसा से यूज कर रहा है, कोई पर्सन नहीं बोल पाएगा, क्योंकि मैं हर अपना दम से काम करके अपना ये मतलब। तो देखो मेरा फ्रेंड लोग भी आज क्या हो गया, कोई कोई किसी ने मतलब अच्छा पढ़ाई करने के लिए मिला, कोई एमए हो गया, कोई एमएससी हो रहा है, कोई मास्टर डिग्री ले रहा है। लेकिन मैं अभी देखो क्या हो गया, पढ़ाई करने के लिए मैं नहीं मिला, इसलिए आजकल मतलब ऐसा हो गया, मतलब काम करके खाना पड़ रहा है। तो ऐसा होता है जिंदगी में ना, हर किसी मतलब कोई किसी क्या होगा कुछ मालूम नहीं, कभी मतलब कभी आगे जाएगा, कभी पीछे हुए जिंदगी, मतलब ये ना मतलब थोड़ा लाइफ इज गेम है, इसलिए मैं बोलता हूँ। तो जुमुना आब' लोगो लोगो जादो दे होनदों आरोना। जुमुना आब' नै जुमुना आब'आ थांबाय दै, जुमुना आब'आ थांबाय। जुमुना आब'खौ कमेन्ट खालामनानै दोनबानो जाबाय जोबथा बुब्लि, इयो नोंनो बेग होगोन दै। ओमफ्राय टिलू दा साबधान, टिलू किधर गया, टिलू साबधान क्या है आपको देखो।
कमेन्ट खालामना दोन कमेन्ट दिलुनो कमेन्ट शादी दा कभी अपने पैरों पे नहीं ऐसा तो ऐसा नहीं है मतलब हाँ ये भी है नाइस वॉकिंग सेम टू यू ब्रो सेम टू यू हाँ नेवर गिव अप हाँ हाँ मतलब कभी भी हार नहीं मानना है हाँ मतलब देखो इसीलिए ना हाँ आप जो बोला है सही है आपका नाम नहीं लेगा मैं तो ऐसा ही है लेकिन देखो जिंदगी तो ऐसा ही गुजर तो पड़ेगा ये तो को किस्मत में जो लिखा है ना वो तो हम लोग कोई किसी ने क्या कर पाएगा कोई किसी ने नहीं पाएगा देखो इस धरती में मतलब धरती ऐसा है क्योंकि जो पर्सन इस धरती में जन्म लेगा तो एक दिन मरना तो पड़ेगा मेहनत करके ये करके तो जाना ही पड़ेगा देखो राम भी इस धरती में मतलब राम तो हरि विष्णु का अवतार था लेकिन राम भी धरती में आके और जो इस धरती का नेम कानून है इसको पालन करके भी ये भी जाना पड़ रहा है जाना मतलब जाना पड़ गया मतलब जो इस धरती में जन्म लेगा वो मतलब कुछ धरती का पालन करके ही जाना पड़ता है जिसका मतलब कब क्या लिखा है कुछ मालूम नहीं है फिर भी मतलब कभी भी हार मत मानना है कभी भी हार मत मानना है तो और इमरजेंसी में कोई डिसीजन मत लो मतलब एक डिसीजन लेने के लिए 1000 बार सोच के ही डिसीजन लो नहीं तो मतलब हम लोग का सबसे नंबर वन मिस्टेक है हम लोग का थिंकिंग जो हम लोग का थिंकिंग है ना जो थिंकिंग मतलब कभी बात सोच के हम लोग गलत काम करता है इसलिए जो भी बात हम लोग मतलब जो भी हम काम करने जा रहा है तो 1000 बार सोच के 1000 बार रिसर्च करके ही काम करो नहीं तो लाइफ में कभी मतलब प्रॉब्लम आते रहेगा इसलिए तो हम लोग का अभी ऐसा प्रॉब्लम आ गया देखो हम लोग अभी सोचता हो क्योंकि हम लोग पढ़ाई करने नहीं मिला हम लोग पढ़ाई करने मिलेगा तो हम लोग भी अच्छा काम कर सकता था ये कर सकता था लेकिन हम लोग पढ़ाई करने के मौका ही नहीं मिला तो ऐसा होता है तो अन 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 थैंक यू सो मच मा बुंखो जोहोलावा अरे सब लोग कन कन से सनाव जो इंसान जिंदगी में कुछ भी प्रॉब्लम नहीं हो तो ना वो गंद है बहुत ओके ओके ऑन भाई कभी ना ज्वाइनिंग मी बोल रहा है टिलुदास सपोर्ट मी टिलुदास चला गया होगा इसलिए टिलुदास को कमेंट करके रखो आप लोग को बैक कर देगा तो दोस्तों मैं आप लोग को क्या क्या बोल गया तो मैं जो बात बोल गया तो आप लोग के दिल में कुछ बुरा लग गया तो मुझे आई एम सॉरी दोस्तों और मैं जो बोल गया तो आप लोग कैसा लगा है प्लीज़ कमेंट करो मैं गलत बोला कि अच्छा बोला आप लोग बोल दो कबिन कबिन आपको दान क्या है दान कर दिया कबिन आपको हम लोग का संपाली ने दान क्या है और माही आब'आ मोजां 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 अन दारना अन ओंखायनो आं डायरेक्ट बुंखायो आरोना इसलिए मैं अभी सभी को मैं एक ही बात बोलेगा जो पर्सन मतलब अभी सिंगल मतलब शादी नहीं हुआ वो पर्सन मतलब देखो ऐसा ऐसा लड़का या ऐसा लड़की से शादी करो जो आपका दिल का फीलिंग्स को समझता है जो पर्सन आपका दिल का फीलिंग्स को समझता है ना वो पर्सन को ही शादी करो नहीं तो बाद में पछताना पड़ेगा आजकल का लड़की या लड़का मतलब ओनली मतलब क्या बोलेगा इसको ऐसा हो गया कि मतलब हर किसी का मतलब थ्रू लाभ नहीं करता है इसीलिए जो पर्सन खुद मतलब आपका फीलिंग्स को समझता है ना जैसे मैं जिस एक लड़की को मतलब प्यार करता है जो वो लड़की मेरा फीलिंग्स को समझना पड़ेगा तो ही ये मेरा गर्लफ्रेंड होगा तो ऐसा मतलब जो पर्सन फीलिंग्स को नहीं समझता ना वो पर्सन को शादी मत करो नहीं तो बाद में इतना पछताएगा कोई जिंदगी में रोके भी वापस नहीं आता है और जिंदगी ऐसा ऐसा ये लोग ना काल युग है ऐसा लोग है 21st सेंचुरी बोल रहे हैं ना वो अभी 21st सेंचुरी है तो ऐसा जिंदगी है जो काम को हम लोग कर गया ना वापस कभी हम लोग का टाइम कभी लौट के नहीं आता है ऐसा हो गया आजकल जिंदगी मैं भी मतलब बचपन में बहुत गलतियां किया तो गलतियां करने के बाद आज मैं भी बहुत पछतावा करता हूँ जो जिंदगी में मैं कुछ करके आया है लेकिन कुछ फायदा नहीं हुआ मेरा लॉस हो गया इसलिए तो इसलिए देखो
सिस्टम बोला ना, सिस्टम का फुल फॉर्म है सेव योर सेव टाइम एनर्जी मनी। तो सिस्टम से काम नहीं करना, सेव टाइम एनर्जी मनी, तीन लॉस होता है ये बोलता है। मतलब जो मोटिवेशन है, इसलिए आप लोग मोटिवेशन होना है तो कुछ मोटिवेशन वीडियो देखो। मैं भी बाद में ऐसा मोटिवेशन वीडियो लेके आएगा आप सभी के लिए। राइट, जित जित लाइफ परफेक्ट अच्छा हो ना चाहिए। हाँ, पार्टनर अच्छा होना चाहिए, मतलब पार्टनर अच्छा होना चाहिए ये नहीं है, मतलब बनाना पड़ता है आजकल। अ, मतलब कुछ बनाना नहीं पड़ता है आजकल। मतलब जैसे हम लोग देखो अभी अभी मैं यूट्यूब कर रहा है ना, हम लोग यूट्यूब कर रहा है तो हम लोग यूट्यूब में सक्सेस होने के लिए पहले हम लोग 10K होना पड़ता है, 1K होना पड़ता है, 1K इसके बाद करना पड़ता है। WT होने के बाद हम लोग मोनो करना पड़ता है, मोनो करने के बाद हम लोग देखो और क्या गूगल एक्सेंस क्या करना पड़ता है, इसके बाद ही हम लोग पैसा मिलता है। तो हम लोग इतना मेहनत करने के बाद ही हम लोग सक्सेस मिलते हैं ना। सेम जो मतलब हम जैसा हम मेरा गर्लफ्रेंड अच्छा नहीं है, मतलब गर्लफ्रेंड मेरा अच्छा नहीं है, मतलब इसका एटीट्यूड है वगैरह है, तो इसको मैं ही ठीक करना पड़ेगा। ऐसा हो गया, मतलब ऐसा। और दोस्तों थैंक यू सो मच सभी लोग, कौन कौन है मेरा एल्बम में कितना सपोर्ट किया है आप लोग, तो सभी को थैंक यू सो मच। और प्लीज़ कमेंट करो कौन कौन मेरा एल्बम में है, मतलब मैं देखना चाहता हूँ मेरा एलबी में लास्ट तक एंड तक, मतलब कौन कौन पर्सन मुझे सपोर्ट किया है, प्लीज़ दोस्तों कमेंट करो। और जो मैं आप लोग को बात बोला है, मतलब बुरा मत मानो। और सब एंड कमेंट कमेंट फ्रेंड बोल रहा है, देखो करबिन ने बोला करबिन को सब करके कमेंट करो। और हेलो हेलो बोला माही ने, हेलो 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 होनदों माही आब'आ, हेलो हेलो। ओमफ्राय दे सोर सोर दं कमेन्ट खालाम दे। 2 मिनिटनि थाखाय हेल' हेल'। ओमफ्राय जोंना माहिया मिनिबाय आरोना, ओंखायनोथ' नाय माहियाबो मिनिलाबायबाय आरोना। ओरैबायदि सेंग्राखौ मोजां मोनखा मिथिबाय, जाय नोंनि फिलिंसखौ बुजिया आरोना, जाय नोंनि फिलिंसखौ बुजियाना बेफोरबायदि सेंग्राखौ जायगायावनो गारखा आरोना। मानो होनना बुङोब्ला दानि जुगनि आरोना सेंग्रायानो जा सिख्लायानो जा थाखा फैसा ओमफ्राय महर मोखांखौल'सो मोजां मोनो आरोना, गोसोखौ मालाबाबो मोजां मोना। बेनिखायनो जेब्लायबो फिलिंसखौ बुजिनाय सेंग्राखौसो गोसो थोखा आरोना, नङाबा लाइफआव जिन्दगि बरबाद फसायनांगोन आरोना। ओरैबायदि जुग जायखौ जोङो 21st सेन्चुरि होननानै बुंनाय जायो आरोना। माहि अनन लेट बाय अच्छा लगा आप से बात करके। हाँ देखो, ओके ओके थैंक यू सो मच। ओके मतलब नहीं, मतलब नाराज मत होना, क्योंकि हर किसी के साथ बात करो, मतलब आराम हंसी मजाक हो जाएगा, मतलब हंसी मजाक रहना चाहिए दे, हंसी मजाक। देखो मैं कल साइली कल मैं आपका वीडियो देखा है, जो कल आपने होली का लाइव दिया दे, देखो इतना अच्छा आप लोग होली खेला है, हंसी मजाक किया है, इतना अच्छा, मतलब बॉन्डिंग हुआ था। तो ऐसा बॉन्डिंग अच्छा, इतना अच्छा बॉन्डिंग के साथ आप लोग होली खेला था, तो ऐसा बॉन्डिंग मतलब इस्तेमाल करते रहो, आराम हो जाएगा। ओ नंगौ रा, नंगौ होनदों नंगौखौसो होनखादों आंखायनोथ', नंगौखौनो होनखादों आङो, नङिखौ मालाबाबो होना आरोना आङो लोगोफोर। ओमफ्राय आं थांनोसै सनजित दाउदै बायनो। अके अके थेंक इउ सो माच। अके हाँ ओके, मेरा पास ना, मेरा पास A to Z जिसका मतलब जो पर्सन का जिसका प्रॉब्लम है, जो मतलब क्वेश्चन है ना, मतलब मेरा पास पूछो सभी लोग को मैं आंसर दे देगा। मतलब A to Z लाइफ में सक्सेस होने के लिए, लाइफ में प्रॉब्लम, लाइफ में ओ क्या हो गया मेरा ये, मतलब सक्सेस नहीं हो रहा है मुझे, और ऐसा मैं किसी को मैं बात करके मतलब रोला भी दे सकता है, और किसी को मैं बात करके हंसी मजाक भी कर सकता है, किसी को मैं बात करके इतना ऊपर हाइट में भी सक्सेस बना भी, मतलब इतना मतलब बात बोल के किसी को मतलब मैं सक्सेस क्या ये भी कर सकता हूँ, और किसी को बात करके नीचे भी कर सकता हूँ। तो इसीलिए मतलब कुछ प्रॉब्लम है ना, तो किसी के साथ मतलब शेयर करके मतलब सॉल्यूशन मिल सकता है यार ना। देखो ऐसा सभी लोग थैंक यू सो मच। और मतलब ऐसा रोना नहीं चाहिए, मतलब रोने से ना कुछ नहीं होगा, मतलब कुछ करना पड़ेगा जिंदगी में। तो
तो आसान हो जाएगा। तो हम लोग का जिंदगी इसलिए तो बोलता है मैं गेम जैसा बोलता है, गेम लाइफ इज गेम। तो गेम में हम लोग गेम को हम लोग एक बार जो खेलता है ना तो कैसा होता है देखो। हेलो संजीत, संजीत भाई, मेरे लिए भी एक गर्लफ्रेंड ढूंढो दो यार बोल रहा है देखो। जोलाव आपके लिए तो माही सही लड़की होगा, माही को ही ढूंढ ढूंढ के मिला है मैं। माही को ही आपके लिए ले जाना पड़ेगा जोलाव। जोलाव खारन थांबाय आं। अन ओमफ्राय दे सोर सोर दं कमेन्ट खालामलाय। जास्ट 2 मिनिट कमेन्ट। कुछ डाउट प्रॉब्लम एनीवन कौन कौन है? कुछ डाउट प्रॉब्लम एनीवन परसेंट कमेंट। नो 10-11 थैंक यू सो मच। ओके सली थैंक यू सो मच। मेरा एल्बम में आके मुझे इतना सपोर्ट किया है। मैं भी आप लोग के साथ बात करके बहुत अच्छा लगा है। और खुश रहो, जीते रहो। उल्टा प्रो गेमिंग 07 ऑन थैंक यू सो मच। सोर जालायखो लाइक होदो दे, लाइक होलाय। उल्टा 7 प्रो लाइक होलाय। लाइक डान थैंक यू सो मच। लाइक होबाय थैंक यू। जुमाव नामा? जुमावसो जागोनदां। उल्टा प्र गेमिं 07 जुमाव जागोन जायाथाय? जुमाव जानांगौदां। राधे मेहनत सोर दङ? 6% कौन है? 6% कौन है? अन थैंक यू अन थानो थाखाय। गेमिं 07 थैंक यू सो मच। अन रहने के लिए थैंक यू अन थैंक यू। जोलाव एस प्रोडक्शन आप है कि नहीं है? जोलाव एस प्रोडक्शन आप है तो प्लीज कमेंट। जोलाव एस प्रोडक्शन आप है कि नहीं है तो कमेंट। कार्बिन चल गया क्या? कार्बिन को मैं ब्लू लेता हूँ। कौन कौन है? मही और इसके बाद मैं चला गया। इसके बाद संपाली है, संपाली का ब्लू ले लिया मैं। कौन कौन है प्लीज? इस ब्रदर ब्लू। इसके बाद अमीन जब था ब्लू। टीलू ने लाइक देके चला गया। अरे संजीत भाई, कमेंट पढ़ता जाओ। कमेंट पढ़ता जाओ। कमेंट है, कमेंट नहीं है तो आं दोननोसै नामा लोगोफोर? जाय माने गासिबो थेंक इउ सो माच आरोना नोंथांमोन आंखौ एसेबां सापर्ट खालामबाय, एसेबां थाफानायनि थाखाय थेंक इउ सो माच। ओमफ्राय जोहोलाव एक्सप्लरेसन माबाफोर फन खालामबानो जाबाय दे। माबाफोर ना फन खालामदोंमोन ना? फन खालामदो, फनाव रायज्लायनोसै। थैंक यू सो मच सभी को। थैंक यू सो मच। फर्स्ट आया है लेकिन मैं मेरे साथ बात करना है नहीं। पसंद आया है लेकिन माही मेरे साथ बात करता है नहीं। माही चला गया। माहिया थांबाय दे, माहिया थांबाय। जोहोलाव एक्सप्लरेसन माहिया थांबाय। बेनिफ्राय आं एलबि दोननोसै। थेंक इउ सो माच गासैखौबो आंनि एलबियाव फैनानै आंखौ सापर्ट खालामफैनायनि थाखाय थेंक इउ सो माच लोगोफोर। बेनिफ्राय थेंक इउ सो माच आरोना लोगोफोर। थेंक इउ। दायो जेनेबा नाय आङो एलबि बन्द खालामसिगोन आरोना। ओमफ्राय ओरै खालामबाय नालाय, ओरै खालामनानै आं